नंदू हॉस्पिटल के सामने खड़े होकर फूफू कर रहा है। बीवी बीमार है, अंदर है। क्या हुआ भाभी को? वही औरतों वाली बीमारी। औरतों वाली बीमारी? खर्चा इतना। सिगरेट कितने की? 10 रुपए की। 10 रुपए की? और जेब में कितनी पड़ी? एक और है। मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन बीवी को मौत से बचाने के लिए पैसे नहीं है। क्या बक रहा है? ये देख, मौत लिखी है इस पे, मौत। और ये सैनिटरी पैड पे जिंदगी। हंस मत। 2 सिगरेट के पैसे से भाभी को ऐसी खतरनाक बीमारी जो महावरी के वक्त गंदा कपड़ा इस्तेमाल करने से हो सकती है, उससे बचा सकता है। और सिगरेट ना पीने से अपने आप को भी खतरनाक बीमारी से बचा सकता है। यानी कि मौत के पैसे से 2 जिंदगी खरीद सकता है तू, एक अपनी और एक अपनी बीवी की। सोच अब हंस। हीरोगिरी ये पीने में नहीं है, ये देने में है। Abu, mikuna nih Abu. Mikuna ke? Abu. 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 रजनी, रजनी
औ मेडाम गारिया गोख्रै दिहुनलाय आइसायासो सफैसिगोन बियो जागोन मेडाम रजनी रजनी जायाखै दाबो हाब मेडामा बिनानाव आयसाखौ नायनो लुबैना हाथारला बायदि मोनबाय आङो हा नङाबा माथो एसे गोबावनिफ्राय न'आव फैदों ओरैनोबा नायल' जाल' सासेल' बिनानाव थार आहा थ' नङाबा लेट जाथारगोन मेडाम मोसानि खारनाय सिलानि बिरनाय नैबे रजनीनि गारि सालायनाया मालाबाबो फेलें जाया मेडाम आयु हाबाब थ' आइसा आबु आबु बोरै दं मोजां सना नोंलाय एकदम फैन्टास्टिक आदै रजनी हाउ आर यु मोजाङैनो दङ आबु आं बिथिं गाखोनोसै रानी दानिया मास्टार डिग्रीखौ आंनि कलेजावनो लानांसिगौ दे जागोन आबु आंबो नोंनि गोजानाव थानो बाखाबाय इउनिभार्सिटियाव मोजां सेंग्राफोर दंखायो ना नै नोंखौ नङा माने आंहाबो दा जुलि जानायनि सम जाबाय नालाय दानिफ्रायनो एसे नागिरहोलांखायाबा लाजि गैया रावनोबो जुलि हरा आङो नोंखौ बिदि होनबा बोरै जानांगौ आब' जुलिखौ लायाबा बोरै जानांगौ आंहाबोथ' साब्रै साबा गथ' खांनायनि थांखि दंना आब' पापिया बिब'खौनो लाजिथारबावलासो बिदि नङा आब' नाथाय माब्लाबाथ' सोरबायाथ' आंनि जिउआव फैखागोन Laku आंनि मोनसे गोब्राब आइखौ बुङोब्ला 180 चार्मिं रमियो आं जुलिया गोबां अननायखौ बावना होदों बयनावबो आं आखल आखु आंनि मोनसे गोब्राब आइखौ बुङोब्ला 180 चार्मिं रमियो आं जुलिया गोबां अननायखौ बावना होदों बयनावबो आं चार्मिं रमियो आं जुलिया गोबां गोदो गोदायनि सल'बाथानि रमियो नङा आं ट्रेजेडिनि गोदो गोदायनि सल'बाथानि रमियो नङा आं ट्रेजेडिनि हाबा हुखा आं मावनो रोङा रांखावरि बिफाननि आं सासेल' अफिसार रांनि गारना होगोन नोंनाव अखा हलाव थाङा मैयाव थाङा जेबो हाबा हुखा आं मावनो रोङा रांखावरि बिफाननि आं सासेल' अफिसार रांनि गारना होगोन नोंनाव अखा गोदो गोदायनि सल'बाथानि रमियो नङा आं ट्रेजेडिनि गोदो गोदायनि सल'बाथानि रमियो नङा आं ट्रेजेडिनि से नै थाम खाम खौ नों दे दाम जारा फाग्ला नङा रमियोसो आं पकेटाव दोनो सारा इउनिभार्सखौ आं
गोदो गोदायनि सल'बाथानि रमिय' नङा आं ट्रेजेडिनि गोदो गोदायनि सल'बाथानि रमिय' नङा आं ट्रेजेडिनि क्लासरुमा बबेजों मोनलाय बै सिदा थांना राइट साइडजों आंखौ नांगौ बबे जायगानि नों मा स्ट्रिमाव आदा आं गसे कनफाय फैदों साइन्सआव एडमिसन लादों जोबोद मोजां नै सानजाबनै बेसेबां जायो 3 सार 3 सानजाथाम 9 सार नै नों जाम्बा बुरबक नै सानजाबनै 4 जायोबा 3 सानजाथाम मानो 6 जाया बे मेमखौ लानानै नोङो साइन्स फरायफैदों बेवहाय साइन्स फरायलायबाव नों जौ लोंना लोङा सार सिगारेट सोबोना सोबा सोबा सार साइन्स फरायग्राया सोब हट सिगारेट बेनो हट आं सोबा सार सोबथार सोब आंनि अर्डार मानिया नों आं सोबनो हानाय नङा सार आंनि अर्डार मानिबावा नोङो सोब सोब आं सोबथार सोब जन नोंनि आखला बांद्राय जाबाय होद बेबायदि कलेजनि आबहावाखौ गुबुंले खालामबाय थायोब्ला आं प्रिन्सिपालनो कमप्लेन होगोन मेडाम बे नोंजों थाफानाय निउ कामारा सोर जाखो बियो आंनि बिनानाव आइसा जन बिनि फारसे गोरोन्थिबाबो मेगन दाहो नङाब्ला आं बुंथ'बावलासो नङाब्ला मा खालामनो आइसा मुङानो गोदैखाथार माथो सोर बिसोर आब' एसेग्राब असभ्य सोरबा दननि फिसालानो बेबायदिखायनो प्रिन्सिपाल साराबो बेखौ स्टेप लानो गियो नों बिसिनि फारसे मेगन दाहोथारानि थां नों क्लासाव थांनो थां आंबो थांसै दे आब' सिख्लाफोर दं जाखो बे खेबाव खनसे क्लासाव जावले जावले फेल जाग्लिबाय थानाया खिन्थु जर ओइ जन्दा हनै नाहरलाय बे बैयोब्रा ससमा गाननाया ओइ रमिय' ओरै फै मोजां मोजां सिख्रिफोरनि गेजेराव माथो खिब्रमाफोरबो दं फै साला खुगायाव सिरि सिरि मान रायलायबाय थादोंलाय फै मा मुं नोंना रोन सार सुलाबो नुफेराखै नामा नोंखौ नुदों नुदों नाथाय बे बागाननि बायदि नुफेराखै ओइ जाम्बा बागाननि मालिकखौ सिनायाखै नामा नोंलाय सरि सार बागानाव सासे आग्लायनाय दङ है साला सिख्लाफोर नायनो फैदों ना लेखा फरायनो फैदोंलाय ओरै फै खाथियाव नैबे गलाब बिबार आला आरो फार्स्ट सेमिस्टाराव क्लास जागासिनो दं बे आइसा मुंनि सासे सिख्लानो होनानै फै जागोन दे आरो जना आइ लाभ इउ बुंदों होननानै खोन्था जागोन थां मा मुंमोनलाय आइसा बबे सेक्सन मोनलाय अ दे आं नायनोसै आरो नामा गोसोआव लाखाबाय था लजिक माने LOGIC लजिक बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मिथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोनानै खालामनानै I love you होनबाय सिख्लाया नाथाय जेबो रिप्लाइ होआ सेंग्राया बुजिनानै मोनबाय I love you होनाब्लाबो बेबो गावखौ गोसोथोयो That is logic
बुजिबायथ' लेखा मिट न' दासो टपिकसआव फैहांदोंमोन मानोथो इसिबां गोबाव गिनलाय फै अके सार र' आं मानो फैदोंमोन बेयाव अ सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायलायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय उइस आइसा आइसा मुंनि सोरबा दं नामा बेयाव येस आं मा नायबाय थाखो न बेखौ ला मानो आइ लाभ इउ ओइ रं थाथ'लाय ओइ हेल' थाथ' ना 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 आं थाथ'आ नों आंखौसो बागोन आं मिथिखागौ हिन्दी सिनेमाफ्राव नुखायो आं दे लासै लासै जिरायदो दे बेहायनो जिराय साख्रु सुख्रुबानो बांद्राय जाथारबाय नै आइ मुलि गोदाना मोजां मोनगोन बेखौ जायोब्ला बहा मोजां मोनबावनो बैसोआनो बारा जाखाबाय माब्लाबा सिरियै मैगं सुलांसिगोनसो आङो बिदि दा बुंलै आइ नोंहा फिसाजोनि मोखां नायनो लुबैयाखै आयौ मानो नायनो लुबैया जानो गोख्रै फिसौजो सासे गुफुर गावदां पदम फुल बायदि नायनानै लायदो जागोन दे आंलाय मानो नायग्रायनांगौ दानि जुगनि सेंग्राफोरखौ थाखायो आजिखालि डार्लिं ओइ नै फैबायानो अ देलाय डार्लिं डार्लिं मारै जाखो आबौ सना नोंनि कलेज गाजेन हैनाया बरिया आबै जोबोद समायना रमायना सिख्लाफोर दं बाब दा बुंसै बिमा फिसाला आंनि जुलिनि खोथासो रायलायखुमाखैथ' That's my son पुरा पइन्टआव नांखादों न' आपा आं दानो जुलि लाथ'नो गोसो गैया साब्रै साबा सिख्ला फथायनायनि खोथा दं बा इन्जयमेन्टनि बाथ्रा दं ना मा बुङो आबै देलाय जागोन दे आबौ सना जोंलाय नोंखौ बोरै नारसिननानै होनो हानो नोंनि गोसोखौ दुखु होनो हानाय जोंहा साहस गैया आंलाय आरो सानदोंमोन नों जुदि राजि जायोमोनब्ला थैनायनि सिगां नोंनि जुलिखौ नायलांगौ नंदोंमोन गावदा आं फिसौजोनि महर नायलांदोंमोन बेफोरखौ नों मानो बुङो आं नोंखौ ओरैनोसो जंखायदों जिंगा दासि आबै नोंनि नैबे फिसौलाया नोंनि साननाय बायदि फिसौजो लाबोगोन आब' दिनै कलेजाव सासे जा फाल्थु सेंग्रा लोगो मोन्दोंमोन माबायदि सेंग्रा थारमाने आब' लजिक क्लास सोलिगासिनो दंमोन अ सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायलायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय मा नायबाय थाखो न बेखौ ला मानो आइ लाभ इउ थांनो रानि उन्दुदोदां आं मिनिनो बाथारबाय अके दि गुड नाइट गुड नाइट नोंबो सेंग्राखौ फसायाखैथ' नो चान्स राजिब सिख्लाया थारैनो बिराद मोजां मोनलै सोर सिख्ला सोर सिख्लालै आइसा मेडामनि बिनानावा दानो बावबायबो ए थौ बिदिब्ला गाबोननो मोखां लाना फैनोसै नङालै दांग्रा आं बेजों फांफुं खालामनो सानाखै फाग्लिया मोजांथार आं हले बेखौ गोसोथोबाय मालानिफ्राय बिदि जाखो नोंलाय ए नायलाय लोगोफोर जोंना बसा दिनै जा रमान्टिक जागासिनो दं हाथ सैमा लाजिदों। เ मा ฮ้ย जाखो? เฮ้ย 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 เฮ้ย
लाबोजेनबा हेल' जानु ओइ जानु दिनै फैला थाङाब्ला माथो नोंनि सोलोजों गेलेनो मोनाब्ला आंसो थानो हायो नामा दे होनबा थाब फैदो र' आं थांगासिनो दं राजिब नोंसोर थादो दे दा बिला होलांबानो जाबाय ओइ जन गोसोखौ हमथादो नोङो ओरैनोबा आसामाव ओइथिया दैबाना बायदि बोहैगासिनो दं थादो दांग्रा दे दे जन दा एन्जय दे जा गेलेफिनसै बाबा ओइ आं थांनोसै फैसा नांगौब्ला लाखिफैखा र' नाङा जायो नामा फैसाखौनो हट बेसेबां हरो न हाय बे जौसे राङा थैयो नामा आंसो जानो ना सिख्लाफोरसो जाहोनो हट साला दानि जुगावहाय सिख्लाफोर फोथायनांगौआ बिब्दिं जागौ नामा नुबाय जुग नंला नोंसोरलाया माबायदि लांथों दे माथो जादों सेंग्रा मानसि नालाय है साला आयाबो आंजों लोगो जाथारा दे खिन्थु सिख्लाफोर फोथायनांगौलै देलाय डार्लिं थाइसे थाइनैजों खामानिया साक्सेस जाया बाय मोजाङै सालाय सासेसो फोथायबा थैनायाव गैयालै रिथा जोंनि नेक्स्ट क्लासा मालानिफ्राय आंबो मोजाङै मिन्थिया दासो फैदों औ नै मावलाय लोगोफोर मैयानि सेंग्राया एसेग्राम साहस गोनां बियो आंखौ प्रप'ज खालामलायग्रा फैथों र' साला बेथाखौ फैथोंल' बियो फैग्रोनो हो बेखौ नायथारनि र' बेखौ अ हिर' ओरै फैलाय हारे ओरै फै माबायदि नायो गिलु बालु ना ओरै फै ना मेडामजि नों आंखौ सोबागोन आं मिन्थिखागौ नुखाजोबनाय आं गासिबावबो आं मानो नोंखौ सोबानांगौ नों आंखौ सोबायाथ' मानो सोबानांलाय आंहा जेबो दाय गैखाया खिन्थु होमबा मानोथो गिदों फै खाथियाव गड प्रमिस आंखौ सोबायाथ' प्रमिस आंनि खोसोम नोंनि खोसोम बाबा ओजों फै साला माबायदि मोनदों आं बयनिबो सिगाङाव आइ लाभ इउ बुंग्रा आं गोसोआनो बुङाखै आंखौ गुबुनासो बुंनो थिनदों सोर हनै बैसोनोमोन गैया बुहुमाव बिबार गलाबजों रुजुजाथावना आरो गैया बुहुमाव सिख्ला नोंजों रुजुजाथावना स्रिथा ओइ आयशा नोंनि थाखाय 2 अप्शन्स फार्स्ट आं नोंखौ मोजां मोनबाय नोंबो आंखौ मोजां मोनदो सेकेन्ड जुदि नाजावो सना रुपा रां रुपायाव फुनानै दोनगोन आं आरो जुदि नाजावा बे गासै स्टुडेन्टफोरनि गेजेराव नोंखौ ओपेन किस खालामगोन आं नाउ चॉइस इज योर्स टाच मी ये आंखौ सोबादों नोङो ओइ बें बेखौ हगार आंखौ जन हगार आंखौ आंनि आखाइखौ हगार जन बिदि दाखालाम प्लिज हगार हेल्प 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 सोर माइखालाल बे नोंखौ बेयाव रैखा खालामदों खोनासं नैबे कलेजनि जाम्बा जाम्बि स्टुडेन्टफोर नै दिनै बे जायगायावनो बे सिख्लाखौ ओपेन किस खालामगोन आं सोरबा बिमानि गाइखेर जाग्रा दंब्ला आंखौ हमना फै हगार नों मा खालामफैदों बाहाय बिना टिकेटनि अडियेन्स गोजानाव थानानै नाय बास
रेगिं जकिं एदाविं जंखायिं गासिखौबो आं सहायना थानो हायो नाथाय सोरबा जुदि सोरबा आइजोनि सायाव अयथासार खालामोब्ला बे बहुबलि थुनायना फैदों नामा नोंलाय हा मा खालामदों आंखौलाय मा खालामदों मा खालामदों मा खालामदों नोंलाय मा खालामदों नों हो हो बेटा नों आंखौ सौबावदों ओइ हम बेखौ फिनो लाना थां हम होसो बेटाखौ होसो I said stop it! John, run! मा दावराव-दावसि खालामगासिनो दं नोंसोरलाय? नोंसोर गोख्रै आंखौ अफिसाव लोगो हमफै। मा जाखो? नोंनि आखायाव थै ओंखारबाय। आयौ आं जिरै थै आं थैनायनो हाया आं गोबांसिन ओंखारसिगोन। रिलेक्स जों मेडिकेलाव लांगासिनो अखि। मेडिकेल? बे गुबुन गुबुन सिख्लाफोर ड्रेस गाननाय खोनागौ। आं थाङा हो आं थांसै। ओइ बहा लांनो? लोगोफोर हम बेखौ लानानै थां बेखौ। आं थाङालै आं थाङा।
थाङादों आं थाङाखाबाय ना रजनी दिनै माथो आइसा दाबो फैदिया माथो दिनै क्लासखौ थाब जोबगोन होननानै बुंदोंमोन बियो ना आं थाङैखायसो लोगोफोरजों बेरायहैबाय नामाथाय बियो जानो मेडाम दिनैबा मानो थाब सफैदियाथाय आं ससे नायस'नोसै नामा मेडाम र' दसे नेबावदो बिदिब्ला खनसे फनखौनो खालामजासिगोन नामा मेडाम क्लास गोनांखाय खालामाखैमोन आङो र' खनसे खालामनायनि आं फैगासिनो दं दे औ दे हेल' आब' बबाव दं आइसा आं एसे लेट जालांगोन आब' आं दा मेडिकेलावसो दंफैयो हा मेडिकेल मा जाखो आंहा जेबो जायाखै आब' आंनि सासे लोगोआसो लोमजादों अ दे थाब फैनो नाजा सना दे जागोन आब' ना आं रजनीखौ फाथायहरनोसै नामा नांलाया आब' नों जेबो टेनसन दाला दे होमबालाय अके दोनसै आं आब' बाय दोनखाजोब्बाय ना औ दोनखाबाय ओरै लाबोदो ओरै लाबोदो बेखौनो गियो एफा गिदिर सेंग्रायानो मोजाङै जिराय मोजाङै जिराय नार्स ओइ दाथुका ओइ आं थुजा जेबो जाया नों आंनि मेगनखौ नाय जेबो जाया आंनि मेगनाव नाय जेबो जाया आंनि मेगनखौ नाय जेबो जाया ओइ फाग्ला फाग्लि मा जाखो नोंसोर सानैबो ओइ बिथुनो दे थाब थु जाम्बा जाम्बा मालाबानो थुखांबाय हालखौ मोनलायाखै आं थारैनो नोंनि आंनि मा बुंदो है बुंथ'ला हिर'लाय हिर' मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन मा आइसा नोंनि मिनिस्लुनायनि इसाराया गुबुनसो माथो थै फाग्लि थ' बोरै जोखोथाय मोखांनि स्ट्राक्चारासो सोलायजोबसैमोन मानसिया रोंमारगौलै एसे साउथनि थै नांदेरनायसो दां स्रिथा खामानि गैया नोंसोर गोसो होनानै बुलायाखिसै नालाय आंहासो लेभेला डाउन जाबाय नेक्स्ट टाइम गगलालै बियो जन आयंनाव फन खालामलाय औ जन्दा जोंनो बिदिखौसो नांगौलै साब्रै साबासो हायार खालामसै नामा बिनिफ्राय बुसिदला जोबनोसै आयंनो फन हरदोलै नाङालै नाङा बेखौ फिसा खामानिनि थाखाय आफाखौ मानो फन खालामनांगौ नांगौलै एबारबा हले बुसिदला जोबनांगौ नाङालै नाङा फन खालामदोलै नांगौलै बिदिजों जाया रायलायहरदो बे एफा फिसा खामानिनि थाखाय आफाखौ आरो टेनसन होबावसै नांलामोनलै जोंनि प्रब्लेमखौ सातसेल' मानसि सल्भ खालामनो हायो बेनो जाबाय आयं जेंगाव नों आंनि रांखौ मन'ग्रा अजगर सिन्थाय आंनि रांखौ मन'योब्ला सेर होननानै बरनफिनो आं नोंलाय सासे खिग्रमा साइज स्प्लिकासन गैया निमाहा
बेसेबां साहस आंनि रांखौ मन'नो हाबाय नोङो नै सार फन फैदों रथ' ओइ जायला औ बस बेनि गोदनानि गारमाखौ हाखौ हुखौ गारहैनो लांदो थां गोख्रै लांदो लाबो हेल' हेल' आफा नों माबोरै सोलिगासिनो दं आं मा बुंनो नों बुं बोरै सोलिगासिनो दं मा बुंबावनोब्रा आफा सिख्ला एदावनानै बुजानानै हरजादों हा आंनि फिसालाया बुजादों बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो थैयाखै आं गाबोन थांगासिनो दं माबायदि इउनिभार्सिटि बियो गाफायजोबनानै गासिजोबनां नाङा आफा नाङा फैनो नांला लिंहरलै नांगौ दरकार जायोबा आं लिंहरगोन ओइ बै प्रिन्सिपालनो आंनि मुंखौ बुंना हो साला बेथाखौ गस्ला लंपेन्ट खुनानै खारदिं होजोबनां जेंगावखौ सिनायाखै बियो कन्ट्रल आफा कन्ट्रल सेंग्रानि गरमानो खाराखै नोंना दाबो बांद्राय गरम दाजासै आफा माबायदि सिख्लामोन बिलाय लाबो आंनो साबा लाखाबाय सासे लाजाबावनां थोद आफा नोंहा बिदि खालामनो सानदों आं आंनाबो सम सम बारा जालायलाङोलै गरम बारा नालाय आहा हुदाबो दंखासै नालाय दे आफा दे नोमफाया साबा जाबाय नोंबो आंनि सन्मानखौ लाखिदो दोनदो हेलौ है साला सुवाना फनखौ दानबायसो आफायाबो बिराद मोदाथारलै दाबो सेंग्रानि जसानो खारथाराखै होद हिन्दुया थांदों थौ हानो हाया अखा जोमैनि अनगा थानो हाया ना दैनि अनगा आरो आंबो थानो हाया आइसानि अनगा हट सुप हिन्दु आइसा आं जिखादोंमोन नोंखौ क'क्राझाराव लाबोयैयानो मोजां जागौमोन आं नों मानो बिदि बुङो आब' आं बायहेरायाव थानानै बेसे फरायबाय थानो सेकेन्ड टाइम बिदि खालामनाय नंला बियो बै सेंग्राया मोजाङै सिक्का होखाबाय बैखौ मा नाम बे सेंग्राना आइसा बै थारैनो जोबोद समायनामार आं बिनि थाइनि मेगनाव माबा मोनसे इसारा नुदों जानो हागौ बिबो आंखौ होद नङा इसिबां गिखौनो आबौ सना गोसथोलायनाया बयहाबो मोन्थाय दं बेखायनो नोंबो गावनि गोसोनि साननायखौ बुंथिनानै लानो हायो ओमफ्राय आबै बे राजि जायाबालाय आंबो जानला मानला राजि जाग्रा नंखाया आब' गोसोआबो स्ट्रं जानांगौ धोनि सेंग्रा होनना जानला मानला सिख्लाफ्राबो हगारसारलाबायो बिनिखायनो जन्मोन बायदि सेंग्राफ्रा लाइ मोनो नंनायाथ' नंगौ दे नोंबो बिसिनिफ्राय सांग्रां जानानै था नों माब्लाबा बे सेंग्राखौ आलासि जानो लाबो जागोन दे आब' आं बेहायनो उन्दुनोसै दे उन्दुदो दे रानि बे सिख्लाखौ जुदि नोङो गोथार गोसोजों मोजां मोनमारदोंब्ला बे सिख्लाया नोंखौ नेवसिनाय नङा थेंक इउ डार्लिं आबै सना उन्दु दा उन्दुदो रायजोफोर माबा माय डियार स्टुडेन्टफोर बावबाय थायोलै दानसेनि उनावनो नोंसोरनि फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामा जागोन आसा खालामदों नोंसोर गासैबो फरायनायखौ दोनथ'नानै माबा गोसो थोलायनाय फेसबुक गेलेनाय मोजां मोनलायनाय वाट्सएप गेलेनायखौ दोनथ'नानै गोसो होना फरायदो
लाइला मजनुफोर बा बबे सिमां रायजोआव राजा रानि जाना गेलेहैदोंसोलाय ओइ बांग्रा बांग्रिफोर सरि सार सरि सार साला सरिनि फिसा फै सानैबो नाथाय सार मा नाथाय नुथाय बेलाय सानैबो फै गाखो सार सरि दाय मा सरि बेलाय मेगनजों मेगन नायलाय बाट सार बयनिबो सिगाङाव बोरै बिदि बयनिबो सिगाङाव फ्रेम लीला गेलेनो हायो नायलायनो हाया नामा मेगनजों मेगन नायलाय दासो मोजां नुदे गोसो थोनाया फैयाब्ला मोजां मोननाया फैयाब्ला मेगनजों मेगन नायलायाब्ला जाया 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 क्लासबो खालामनो गोसो जाया आइ एम गोइं टु माय ह'म सार ओइ प्रिन्सिपाल सारा नोंखौ प्रिन्सिपाल नागिरगासिनो आं मानो फैदोंमोन बेयाव बेवहाय सारा हाबसनफैदोंसो हाबसनफ्लांदों बावग्रा बेमार दंना नोंलाय मानो गसंबाय दं जिरायथां गोइं सार जारलालै थारैनो बलराम सारा रियेलि एन्टारटेनिं मार नाथाय नों मानो आंखौ नाहरबाय थायामोन लाजियाबो आं नोंखौ नाया ना नों आंखौ नाया आं माब्ला नायहरा आच्छा नोंसो आंखौ नाहरदों नों जुदि आंखौ नायहराखैमोनब्ला आं नायनायखौ नों बोरै नुखो औ दे आं नोंखौ नाहरदों नायनो मोना नामा आच्छा नाथाय मानो नायबायब्रा मोजां नायनायालाय माथो जाखो ओरैनोसो नायदों दा बुंना मानो नों बुंग्रोब्रा बुंलाय आं बुङा दा जाम्बि बुंना आं लाजियो बुंलाय आं बुङा हारे बुंना मानो थांनो नागिरखो सेंग्रा जानानै सिख्लाया बुंग्रोनांगौ अके दे बिदिब्ला आंनो बुंग्रोनोसै आयशा I love you बेनि फिननायखौ नों होदो बेनि फिननायखौ आं उनाव होगोन थ' आंखौ न'आव दोनलांग्रोदो थ' थांसै बाइकआवसो थिखोबावदों साला जन्दानो खोन्थानांसिगोन आब'आ लोमजानानै कलेज थांनो हायिया साननै जाबाय नों गिदों नामा एसे जाम्बा फै फै सिङाव वेलकाम रोन नों बेयावनो जिरायथ' अके आं आब'खौ लिंहैनि जागोन दे रोन आब' बेनो रोना हेलौ मेम मेडाम आब' मा जाखो आब' मेडाम आं दैलायनि मेडाम मा जाखो मेडाम आब' आब' मा जाखो मेडाम
मेगना नाय मा जाखो मेडाम जेबो नङा जेबो जायाखै देहाया एसे दुरबल जादों नालाय ओंखायनो खर' गिदिंनाय मोन्दों आं बाबु नों बबेनि जाखो आं दतमानि मेडाम अ दे मोजां नों दा थांदो आं दसे रेस्ट लाहैनोसै आंबो थांथ'नोसै माब्लाबा मोजां सम लानानै आं फैफिनगोन दे बिदिब्ला आइसा थाथ'दो दे खुगा गोजाल'सो जाबाय जेबो नङा आब'खौल' मोजाङै केयार खालामबानो जाबाय थाथ'दो दे थ' आब' बाबा गोबाव जादों दिनैनि क्लासा नङालै आफा लोगो सासेनावसो थांदोंमोन आङो थां एसे रेस्ट लाहैदो आरो फ्रेस जादो आरो ओंखामा एसे जानो लादो आफालै मा जाखो सिख्लाय दनानै बुना हरजादों नामा नङालै आफा माबालै आंनि लोगोनि बिब'आ माबा आंखौ बेसेबांबा गोबाव नायगोमोबाय थादों ओमफ्राय दसेनो सेन्सलेसबो जादों नाथाय बिनि उनाव हुसबो फैफिनदों ए जेबो नङा दे जेबो साननाङा दे नोंखौ सोरबा साननानै कनफिउससो जादों बियो जेबो नङा थांनो थां Jarlas जागोनलै बे हाय हाय आब' आब' आं क्लासाव थांसै बेटाखौ बु बुथारगोन नामा मानसिखौलाय बुथारगोन माने औ बुथारगोन नाथाय नों जोंनि खामानियाव मानो हेंथा होबाय थायो बे सेंग्राया मा गोरोन्थि मावदों थैलायनो गोनां जालायनाय रायज्लायना सल्भ खालामनो हाया नामा मा रायज्लायनायनि सल्भ खालामनायनि बाथ्रा बुंदों नोङो बे जेबो प्रब्लेम जायाखै सल्भ खालामनो अब्ला बे सेंग्राखौ मानो बुदों बे सेंग्राया एसे एफेक्ट गोनां आरो बेबायदि एफेक्ट गोनां सेंग्राखौ जों कलेजाव फरायहोआ ओइ फंबाय बे बुंनाय बाथ्राया सैथो नामा बुं फंबाय नों जेबो गिनाङा औ आदा आहा एड्स जादों बास फंबाय नों जेबो गिनाङा नोंसोर बयबो खोनासं बे सेंग्राया नैबे कलेजाव फरायगोन बे सेंग्रानि सायाव सोरबा जुदि गाज्रि आखल दिन्थियो बिनि सायाव जुदि सोरबा फिजिकेल हार्म खालामो अब्ला बिनि फिननायखौ नैबे रोना होगोन नों फाग्ला जाबाय नामा
बे कलेजाव जाहाथे बे बेरामा गोसारा बेखायनो जों बेखौ होखारनो नागिरदों मिस्टार जन एड्स बेरामा रायज्लायनाय दांज्लायनाय बेफोरजों गोसारा दिस इज पसिबल ओनलि बाय सेक्स रिलेशन एन्ड ब्लाड ट्रान्सफ्यूजन बयबो मोजाङै खोनासं बे सेंग्राया जोंनि कलेजावनो फरायगोन बे सेंग्राया जोंनि साननैसोनि आलासिल' बिनि जिउआ माब्ला मा जागोन बेखौ जों रावबो मिथिया स' प्लिज बयबो थांनो हो स्टुडेन्टस मा जादों बेयाव Go back to your classes. Go boys go नायगोनलै नोंखौ बेसेबां दादागिरि नोङो थौ कलेजाव सामफ्रामबो फैबाय थादों जागोन आदा नोंथां दसे बाहेरासिम फै जागोन दे नों एसे रेस्ट लाथ' आं बाहेरायाव थांनि राकेश नोंथां आच्छा प्रब्लेमा गैया नङा एसे दं मानसियाबो बैसो जाबायथ' माबायदि प्रब्लेम अन्नानै फोरमायोब्ला गाहाम जागोन हार्टनि प्रब्लेम मानसिखौ मेक्सिमाम समाव रंजा खुसि दोननो नाजा दुखु एबा अभार टेनसन जायोब्ला मानसिया मालाबा सिरियास जानायनि चान्स दं नोंसोर एसे केयार लादो आं थांथ' दे दिनै थुदो आबैनि साननायखौ आं आइसानो खनसे खिथाहरसै नामाथाय है दा उन्दुसिगोनसोदां बे है खेमसेखौनो हरनायथारसां हेलो आइसा उन्दुबाय नामा उन्दुआखै नोंनिसो खोथा सानगासिनो दंमोन मा आइसा गुन्दा मावल लिरनानै गाज्रि मोनबाय नामा थोद जाम्बा दिनैनि जाथायनिफ्राय नोंनि फारसे आंनि अननायासो बारायदों आरो सनमानाबो रियेलि औ दानिया बुंदो आंखौ कल खालामनायनि जाहोना मामोन आइसा नोंखौ आंनि आबैया नायनो लुगैदोंनो नों खेबसे गाबोन जोंनाव फैनो हागोन नामा मा आबै बिहामजोथ' लांनो नागिराखै जाम्बि जाम्बि दे बुंदोल' गाबोन फैगोन ना फैया नाथाय कलेजालाय क्लास मिस जागोन ना गाबोन सानदेसोलै जाम्बि उप्स बावदों दे उन्दुदो गुड नाइट औ नों दाखालि आंनिफ्राय फिन बिदोंमोन ना बेनि फिननायखौ आं दिनै होनोसै रोन I love you too. मा खेबसे बुंबावलाय I love you. आबै नोंनि साननाया जाफुंसिगोन नोंखौ नुवाब्ला दरसि दरसि मोनो नोंखौ नुवाब्ला सिदोब सिदोब गोसो बेङा बेङा मोनो सोलेर
बेङा बेङा मोनो मेगन गोसोआ गोसोनि गोरबोआ गोरबोनि खोथा बुंनो लिंहरो अरायसेराव सानसेखोला जाला नों सोरां होफैयो दुंहाव सोलेरखौ नों सिरि दुंहाव सोलेरखौ नों सिरि नोंनि महर मोखां गोसो गोरबोखौ हाया बावनो सना अराया हाया बावनो सना अराया जन नों बांद्राय लोंद्रायबाय दिनै उन्दुदो मा लोङा हरसे लोंगोन आङो टेनसन दंलै आंहा बिरादनो थै नों मा दिस्टार्ब होबाय थायोब्रा जन्दाना बिराद दुखु दं एसे लोंहोना बेखौ मा टेनसन दं बे रोना मैया दाखालिसो कलेजाव फैनाय जोंखौ डमिनेट खालामनो सानदों बियो आरो दासान्दि माथो आइसायाबो रोनजों सिथाबनो सयथिबो आं दाखालि नुथारदों राजेब आइसाखौ खिन्थु आं मोजां मोनबाय बेखौ मोनाबा नायखा नोङो जन्दा नोंनो आइटेमा हरलायबाय नै हेलौ फैलालाय दिनै मा फन हरबाय थायो नोंलाय आगोलनि फैसाखौबोथ' होजोब्बायना आङो आं अनगोन ना नाङा आं नोंनि अननाय मा जाखो सना नोंनाव थांबाय थायोबा एइडसो जागोन थाट गयदा फैयाबा फैया था नाबा आंनो नोंखौ दोन बे सिख्लाफोरनि जात थाखा फैसा नुबाथाय सोफै ओइ जन्दा नोंनो नांलाबा आंनो हरदोब्रा लादो ओइ जन जाबाय दा लोंसै थोबाय उन्दुदो ओइ दांग्रा Aisha, I love you. Aisha. Aisha. I love you, Aisha. I love you. रोन आरो बेसे गोजान दंबावो
बारा गोजान गैला मोनसै आं एसे लाजिनायसो मोनबाय जेबो नङा थौ सिङाव फै हाबफै नों दसे जिरायथ' आं आबैखौ लेंना लायनि आबै ओइ आबै आबै मा जाखो आब' सना फैलै माबार मानो फैल'ब्रा आलासि फैदों फै थाब फैलै ए र' थांगौ सोर फैदों फैल' आलासि फैदों आलासि फैदों औ बैलै ए जिराय आबै सना नै बेनो आंनि आबैया आयै आबै सना बेसे समायना नोंनि महरालाय नै नोंहा बिथिं दा जिराय बैथिं जिराय आंहा बेजों जिरायगोन दे जिरायदो आबै जिराय ओरैबायदि मोनदों दिनै आंनि न'खराव दिनै अखाफोर गावदांआनो आगान होफैबाय दिनै नोंजों गोबां खोथा रायलायगोन दे नोंहा जेबो उसुबिदा गैयाथ' मानो उसुबिदा जानो आबै आंबो नोंजों गोबां खोथा रायलायगोन नोंसोर सानै सिख्लाया सावरायबाय थाथ' आं साहा फुदुंना लायनि आंनि आबैनो गोथाव साहा बानायनानै लाबोदे जागोन दे बे फाग्लानि मोखांखौ नायनानैसो थांनानै दं आङो नङाबा माब्लाबानो आबै बिदि दाबुं आबै सना आंहा आरोबाव रोनबादि फिसौला सासे दंबावोमोन बबेबा हाग्रा बारियाव मास्टार मावहैनानै सोरबा सुथुरजों बुथारजादों आबै बिदि दागाब आंबो गाबनो ओंखारो जागोन दे आबै आं गाबला बे फाग्ला सासेयाबो सासे फिसौजो लाबोनानै होफैनो हाया बिनि जुलिखौ नुलाङोमोनब्ला आबै गाबला बुंनाया आरो गाबफिनलायबाय हामबाय दे सिख्ला सानैया आंखौ रायलायखुमायाखैथ' रायखोमागोन नोंखौ मानोबा नोंबो लोंदो आबै सना जेसेबांखि देलाय मानो नोंनि खावलाया जोंनि आबैनि खावलायजों हाखाया मिथिबाय आबैजों हायाबालाय माथो जानो नों बायदि सोमलालाथ' नङा आंखौ सोमला होनदों आंखौ सोमला दा बुं मिथिबाय बुंगोन आं सोमला बे खुगा खेबसिगोन आं नाङा आबै सना नाङा अके दिनैनिफ्राय आरोबाव सोमला दा बुंखा आम सरि आं बुंला दे मिस्टार एन्ड मिस्ट्रेस चिलारि मा नोंसोर बेयाव दान्थेनि रमान्टिक खन्थाइ मुखास्थ' लानो फैदों नामा सरि सार मा सरि बेलाय साला सरिनि फिसा थु आंनियाव चेम्बाराव थु ओइ बेगाला नोंसोर सानैजों थोलायो GST होनांगोन आंनो GST लायखायनो नोंसोरो सप्ताबा साबा गोदान सोलायो सर प्लिज प्लिज प्लास मिथिया आं प्रेमिसनि मिथिया आं खुदुम होनांगोन आंनो खनसे खुदुम होनांगोन फैसा दंना गैया बेसेबां सार 2,000 सार 1,000 दं जानाय नङा फैसा होनो हायाबा GSTनि मिनिंखौनो उल्था खालामगोन आं GST माने गार्ल अफ द स्पेसियेल टाइम 1 लिप किस होनांगोन मानो नायबाय दं बिसि मुर
मानो फैदों नोंसोरलाय सार जों एग्जामनि डेटसो सोंनो फैदोंमोन एग्जाम बाय गुगोलाव नायना लाथों गुगोलाव थां बे दानसेनि गेजेराव जागोन थां जागोन सार रोन मा जाखो दिनै मानोबा आबैजों रायज्लायनाय मिनिलायनायखौ गोसोखांगासिनो दङ ओरैबायदि मोनदोंखि आंहा गोदोनिफ्रायनो आबैजों माबा मोनसे रिलेसन दंलायखायो आइसा आबैया आंखौ थाबैनो जुलि लानो थिनदों आंथ' गोसो गैयामोन नाथाय आं मा खालामनो डक्टरा बुंदों आबैखौ जेसे हायो खुसियाव दोन होननानै बेनिखायनो आंबो आबै साननाय बायदि नोंसो मा बुङो आंबो ना बुङा रोन नाथाय आं आब'जों खेबसे रायज्लायनांगोन मानो होनोब्ला आंहा आब'नि अनगा रावबो गैया आब'आ जा रायहैयो आं बेखौनो मानिनोसै जागोन दे आं आफाखौ मेडामजों खनसे रायलायनोसै अके रोन गुड नाइट आई लाभ यू सो माच गुड नाइट लाभ इउ टु राजीव दिनै आं आइसाखौ प्रप'ज खालामसै नामा है मा प्रप'ज खालामलायनांगौ नांगौब्ला बांख्रबना लायबानो जायो नों अर्डारल' होदो जों दं ना औ जों दंना नङालै आं आइसाखौ ओरैनो इन्जय खालामनो गोसो जायाखै आं बेखौ गावनि खालामनोसो गोसो सैमा फाग्ला हरबाय नोंखौ जाला नोंजों आइसाया नोंनि खालि जन्दा आइसाया नोंनिनो खाथार दे नों हारसिं बुंनानै लानो ना जों बुंनांगौ है मा बुंनो आं हारसिं बुंनानै लागोन औ एरो जन्दा एक्टरा फैयाखै नामा दिनै जानो दिनै नुवासै माथो बिखाया गुरलुब गुरलुब मोनाखै बे दिनै एक्टर फैयैखाय थै फाग्लि ओइ सिख्लाफोर आइसानि अनगा बेयाव रावबो थानो मोना गेट आउट थांदो नों थाथ' मा नांगौ नोंनो मा सोंनाय जाखो बेलाय आं बियाखै नों होनो हागोन खोनासं आइसा आं नोंखौ गोसोथोबाय आइ लाभ इउ दा नों मा बुङो आं नोंनि प्रप'जेलखौ गनायनो हाया मानो होनोबा आं रोनखौसो मोजां मोनो मा आइसा आंनाव मा खमि दं रां रुफा धोन दौलत गासिबो दंजोबो धोन दौलत महर मोखांनि खमि गैया जानो हागौ एक्सेप्ट नोंनि आखुथाय आंनि आखुथायाव मा गाज्रि दं आइसा नों बुंदोल' आं गासिबो आंनि गोरोन्थिखौ आं सुज्रायना लाजोबगोन इट्स टु लेट जन आंनि गोसोआ मोनसेल' आरो आं बेखौ रोननो होखाबाय आइ एम सरि ओइ रोनखौ होख्लायनोसै नामा नाङा राजु जों बिदि खालामोब्ला आइसानि नोजोराव गाज्रि जागोन है जालालै नोंजों दमानो गैला नोंनाव थांसै ओइ फैद' फै आबै लासै लासै आबै नों बेयावनो जिरायथ' दे आं रिपर्टखौ लाना फैनि हेलौ आइसा रोन नों दिनै मानो कलेजाव फैयाखै आबैखौ आं मेडिकेलसिम लाबोदों आफाया आर्जेन्ट मिटिं दंनो बेखायनो आंखौ थिनहरदों दा मोनायाव आदैया फैबा खेबसे कल खालाम दे आब'आ रायज्लायनोनो औ जागोन दे होमबा दोनथ'नोसै दे रिपर्टआ थिगैनो दङ रोन नैबे मेडिसिनखौ आं गोदानै लिरफिनदों फार्मासिनिफ्राय लांफैनो हागोन जागोन दे मेडाम ओमफ्राय आबैनि देहाया एसे मोजां जाबायना बैसो जाखाबाय रोन बिसिनि देहाया दानो मोजां दानो गाज्रि उन्दै बायदिसो जेबो बुंस'नो हाया थेवबो आं आरोबाव बुंबावो मानसिखौ गोजोनै लाखि बेनो बिसिनि गाहाय मुलि
आइसा नों दानो हाबा जानोसै सना आब' जुलिनि नेमखान्थिखौ मानिनानै दोनथ'नोसै नामा जाहाथे रोननि आबैनि साननायाबो जाफुङो आं फरायनायखौबो नागारा आब' आं नोंखौ हेंथा होनो साना रानि बैसोनिबो खोथा थायो नालाय आं बिनि थाखायसो बुंदों दे जागोन दे रोननो फन खालामलै आं रायज्लायनो र' आब' हेल' रोन आदैया फैबाय दिनै फैलासो होनना बुंबाय माथो आर्जेन्ट मोनसे मिटिं जागासिनो दं होनना बुंदों दे होमब्ला नै नोंजों आब'आ रायज्लायनो नागिरदोंमोन औ होलाय ओ हेल' मेडाम गुड इभिनिं खबरा माब्रै मोजां दंना देहा थिगै दंना हेल' मेडाम हेल' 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 मेडाम हो रोन माब्रै दं रोन आं मोजाङै दं मेडाम आं गाबोन नोंसिनाव थांगोन दे रोन औ मेडाम नोंनि बाबा आरो आबैजों नोंसिनि जुलिनि खोथा रायलायनो थाखाय जागोन दे मेडाम जागोन ना जागोन मेडाम आइसाया ओंखाम ओंख्रि संनो रोंगौसै बाबा ओइ बाबा दाबो सिखाराखै नामालै बिलाय बाबा एथ' थाब सफैबाय दानो हा माथो नोंहा माथो दासो सिखारदों बहा दासो जाखो दहायनो सिखारलाय लांदों हट आं दोननि बेगा थांदो नों फ्रेस जाहैग्रोदो थेंक इउ बेटा नों बेलाय उन्दुदोंसो माबालै आफा आइसा बिब' फैनो नागिरदोंमोन जोंनाव माब्ला दिनैनो हाबाब दिनैनो हाबाब नों कलेजाव थांब्ला आं हारसिं जागोन माथो आं कलेजाव थांला दिनै थाथ'नोसै बाजाराव थांना फैसै दे नै साबिया रांबो एसे हरफाखादो ओमफ्राय मा लाबोनो अमा खुसिया दाउ गासिबो लाना फै दे जागोन थां गारियालाय सोलाय ओइ सिखारदो उन्दुलाङाखै आङो ओरैनो गोलांदोंसो इसिबां फुङाव सफैबाय नोङो फंसे बुंदों आइयाबो हनै आइसा बिब' फैनो हा गोख्रै सिखारनानै रेडि जाना थादो आयौ नंगौना नङाथाय बे फाग्ला गथ'आलाय आंलाय मानो एसेबो खिथालाङाखै र' आं सिखारलांसै माबा ओंखारथांसै आङो हाबाब आइयाबो फिसौजो गेदेर फैगोनखाय बोलो जादों हा माथो थां रेडि जायो रजनी औ मेडाम र' जाबायानो आब' आंबो थांफानो नामा रोनमोननाव थ' जाम्बि क्लास एबसेन्ट खालामो नामा रोना होमबा कलेजाव थांगोननो थाथ'रानि दे दा खबर हर ओइ रजनी थ' औ मेडाम जाबाय बाय सफैबाय औ आदै दे मोजाङै मोजां सफैदो ना औ रजनी नों गारिखौ पार्किं खालामदो लामा सामा जेरावबो उसुबिदा जायासैथ' जायाखै आदै दे फै सिङाव फैदो फै हाबफै ओइ रोन माबार नै औ आफा नै आलासिया सफैबाय खुलुमबाय मेडाम रोन नैबेखौ आबैनि थाखाय लाबोदोंमोन जागोन दे आबैनि रुमाव दोननानै लिंहैथां जिरायथ'दो मेडाम जागोन दे फै जिराय माथो खालामबावनो
रोन बिमायाबो गैला नालाय आरो खामानि मावग्राबो गैया बेनिखायनो रुमफ्रा आलाय सिलाय बेफोर जेबो नङा आदै समजों लोगोसे गासिबो थिग जालांजोबगोन नै आया बेनो सिखाराबो सना जिउ गोलाव जाथों दे जिरायदो जिराय जागोन दे आबै रोन नों कलेजाव थाङाखिसै बाबाया गाव हारसिं जागोनखाय दिनै आंखौ लाखिबाय आंहा नोंखौ कलेजाव थांगोन साननानै आयसाखौ लाबोफायाखिसै नङाब्ला बेखौबो लाबोफाजागौमोन औ लाबोफाबा मोजां जागौमोन दे दाबो जेबो नंला दे आबै दा देहाया माब्रै दङ बेमारि देहा फिसौ दानो मोजां दानो गाज्रि बे फाग्लानि जुलिखौ नुलाङोमोनब्ला गोसोआ गोजोन मोनलांगौमोन आङो बिदि दा बुं आबै दे आइ नों एसे जिरायदो थां जों एसे सावरायलायनि थाङाबा रुमाव लाना थां जागोन आफा नों जिरायथ'दे आबै जागोन दे आं एसे गोलांहैनि आदै आं बाथ्राखौ हमदांनोनो मोनाखिसै मानो इसिबां थाब होनो सानदों जुलिखौ रायनि देरसिन फिसाज्ला आंहा सासे दंबावोमोन नाथाय हरखाब मा जालांखो सोरनिबा फाव फान्दायनायाव आंनि फिसाला गेदेरा बुरि जानांबाय आरो बेनि दुखुआवनो आंनि बिमायाबो नोरजिया जालांबाय डक्टरा बुंदों जेसेबां खुसि लाखिनो हायो आइनि बेमारा थारैनो एसे मोजां जालांगोन होनना बुंदों आं बुजिबाय आदै दुखु दा खालामसै आं राजि दं जुलिखौ होनो राजि दं औ आदै साबायखर नोंथां जाबाय दे आदै आं रोन बिदानि जारिमिनखौसो एसे मिन्थिनो लुबैदोंमोन बेसेबा गोलाव सल' बाथा बियो सम सुबिदा लानानै सानसे रायलायनोसै दे जागोन दे आदै रोन साहा लाबो बे हिन्जावनि फस्टार बारदेनिफ्राय आंनि रुमाव थानो मोना आरो बेखौ जन्दा बे आंनि गुरुसो हौवासो बियो नांथारगौ बेखौ न लादो बिसिया दे जन्दा जन नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनदों नामा आयंनो फन हरसै ना नाङालै राजु एसे एनै लोमजानायखौलाय बे टेब्लेट जाबानो हामो नङालै जन नोंखौ सानफ्रामबो नुगासिनो दं आं बे लोमजालुबाय थानाया नोंनि हेबिट जालांबाय नों जेबो गिजालै राजु नों जेबो गिनाङा बे फाग्लि आइसेआबो गोसोथार नालाय आंखौ नै बिदिजों सोर एक्सेप्ट खालामनो थांग्रा बानाय बानायनि नुवाखै नोङो मा जालांदों खालि लोंनाय जन दा लोंसैलै नोंनि देहाया बारानिफ्राय बारा गाज्रि जालांबाय नों सिन्था खालामनो नाङा नों जेबो सिन्था खालामनो नाङा बे एसे एनै लोमजानायखौ नों जेबो सिन्था खालामनो नाङा माखौ गिदों नोंलाय लों जेबो गिनाङा नों आंनि फंसेबो खोथा खोनासंला ना नोंजों दिनैनिफ्राय थाफालाबो आङो था नों हारसिं थांसै आङो ओइ राजिब र' आं लोंला दे लोंथारला Now, are you happy? Yes. जिराय आइ जिराय आइ नोंनि साननाया जाफुंमारसिगोन आइसा बिब'आ राजि जाबाय नै मा इसोर रोजा रोजा साबायखर थाबाय नैबे फाग्लानि आरज गाबनायखौ खोनासंनायनि नोंहासो बिलोगो गोदान मोनसिगोन
आबौ सना नोंनि बिदा राजबिराबो नोंबादिनो फाग्लाथारमोन जा सानखालि बे न'निफ्राय साख्रियाव थाङो दे होनबा थांसै आफा दे सौफैनानै कल खालाम दाबाव बावा जागोन आबै थाथ'दो औ दे आबौ सना बाहेरानि मानसिफोरनि गोसोखौ बारा दाफोथाय गासिबो मानसिफोरनि गोसोआ नोंनि आंनि बादि नङा जागोनलै आबै फिसौजो सासे नागिरनानै लाबोखागोन आं हाथायखौल' मानसिना थाखानांगौ दे थादो आफा जागोन फिसा जागोन मोजां थांदो मोजां थां दे बाय बाय बै सानखौ आं दाबो बावनो हाया जा सानखालि नोंदानि मबाइलाव नोम्फाया फन हरदोंमोन हेल' माबा राजबिर नों बहा दं हा मा जादों हा राजबिर बाबा मा जादों हेल' मा जादों खिथा मानो आंनो रथय आं फन खालामफिनि The number you are calling is switched off at the moment. फनआ सुइसअफ मा खालामदा आंनि फिसा माबा मोनसे जायोबा मिथिगा आंबो माबा मोनसे जाखागोन रथय गोसोखौ हमथा हरबो जानोसै नों रोन बाबाजों दसे थाथ' आं पुलिस स्टेसनाव थांना फैनि नोंखौ हमनानै हरसे जाना नेबाय नोम्फाखौ नाथाय गैया फुङाव जेब्ला पुलिस गारियाव नोम्फाया फैयो आइसा दिनारा रेडि जाबाय रानि थ'द' आं जाथ'ला आब' नों जाहैग्रो नोंखौ गारनानै आं मालाबा जाफेरदों आब' आं उखैयाखै नों जाहैग्रो प्लिज ओइ आइसा नोंखौ आं हेपि नुवाखै माबा जादों नामा रानि जेबो जायाखै आब' नों जाहैग्रो नों जायाबा आंबो जाया आंबो उखैयाखै मा जागोन नोंजोंबो आब' उन्दै गथ' बायदि थ' सानजों जाहैनोसै गथ' बायदि थ' जाहैनोसै That's my girl. राजिब नोंलाय थाङो ना थांला कलेजाव दिनै थाङो थौ जन माब्रै दं देहाफोरा आंनि देहाया मोजां नङालै थां नोंसोर थांदो औ दे राजिब टाइमाबो लेट जाबाय दा ओंखारबोदो आं गाहायाव नेनोसै थौ देहाखौ माबायदि मोन्दों आं मोजाङैनो दं आइसानि जुलिनि डेट फिक्स जाबायनो मा नों ओरैनो थाबाय थानोसै नामा आं माथो खालामनो राजिब मालाय मोजां मोनलायदों गोसो थोलायदों जुलिथ' लालायगोन ना आं बादिथ' इन्जय खालामनो लाया दै नों बिराद बालमिखि जाबायलै थांसै आं बारा मोनब्ला कल खालामहर दा दे खालामगोन आं
मेडाम गुड मर्निं मर्निं मेडाम आं फंसे बाथ्रा सोंगौमोन देलाय बुंलाय आं जुदि आयसाखौ जुलि लायोब्ला नों आंखौ मा सोमोन्दो लिंगोन मेडाम आं बारा मिथिबावासो आबैनाव सोंबानो जाबाय बेखौनो आबैनाव सोंलायनोसै मा बुङो नोंबो आयशा नों मा नांगौ नोंनो एसेबां गाज्रि दासान आयशा आंथ' नोंनि हेंथा होग्रा नङाना मा बाथ्रामोन नों मा सानो आं मिथिया नाथाय जा सानखालि जना नोंखौ प्रप'ज होदोंमोन बै साननिफ्रायनो जना लोमजानानै दङ जानो हागौ गोसोआव बांद्राय दुखु मोनदों आंहा हाबानि डेट फिक्स जाखाबाय बिदि उलुं गुजुं साननो दा आंहा सम गैया साननांगोन साननो गोनां दं मानोना रोना दासान्दि मेदामजोंसो गुलि गुलिथार राजिब नों सोबादोंबाबो आं गाज्रि मोना आयशा नाथाय बाथ्राया एसे सिरियास आं जेखौ नुदों बेखौसो बुंदों नोंबो एसे साननानै नाय आयशा मा बुङा बे साला राजिबा नोंखौहाय जेबो बुङाखै आं न'आव थांथ'नोसै क्लास लानो गोसो गैला ओइ आयशा मा जादों देहाखौ बोरैबा मोनदों नामा थौ आं दोनना फैनि ओइ आयशा जेबो जायाखै रोन नों क्लास ला आं न'आव थांसै ओइ जन सिखारलाय दैया लों मा जालांखोब्रा नोंनि देहायालाय मा बोराय बायदि लोमजालाबाय थानाय आंनो खोन्थाहरनि फना हरलाय नाङालै राजिब जेबो जायाखै आंहा थोद मा जायाखै बेबायदिनो जायो नामा नांलालै राजिब रिंजाखाबाय नै बे समावबो सोर स्वादनि फिसा फन हरखो है बाबा जनसो बेखौनो आंखौसो स्वाद होनफ्लांनानै लाबाय आं हेल' बाबा जन आंसो आयं राजिब गावहालाय बहाथो दं माबालै आयं जना लोमजालुबाय थादों मा जादोंथाय गावनो फना हरलाय मा गोखै मोनामखो ओइ फार्स्ट नाम्बार सिखारलाय मा जाखो नों मा खैसिं मोनामखो दुगैना फै बै 3 नाम्बार फाथायाव जाया नोंजोंबाथाय बुं आफा मा लोमजाबाय थाखो सेंग्रा मानसिखौलाय नङालै आफा नै राजिबानो एसे लोमजानायखौनो गिलाबायदों गाबोन न'आव फै जाम्बानो गाबोन गाबोननो फैदो दे आफा थांनाय जाबा खोन्थाहरगोन आं नों गोसोथोनाय सिख्लानि खबरालाय बोरैथो जाखो गैयालै आफा मालाय गोसोथोनाय दंखायोनो नोम्फा खर' नों जेंगावनि फिसा जानानै एफा जिखौ जायो नामा नों खावनानै लाबो जाम्बा मा गोसोथोनाय थाखानाय बेलाय रलै आफा बिराद गरमथार नों दाबो
एसे थान्दा जा साबा गाहाम हिन्जाव लाबाय नोङो हा माथो नों बायदि गिख' नामा नाय नोमफाया साबा हिन्जाव लाब्लाबो मेंनाय गैया जेननाय गैया नोंहा दाबो बुरबक सासेखौनो लानो हायाखै दे गाबोन फैबा खबर हर नों दुगैदोंना दुगैयाखै दुगैदों ओरै फै मा खि मोनजानो खोन्थाहराब्रा नोंलाय दाना न'आवसो लिंहरबायना आंखौ जन थांदो न'आवनो थांदो लोमजाबायसो थायो नों नङालै राजिब नों सिन्था खालामनो नाङा नों आंनि थाखाय मानो एफा टेनसन लायो दे उन्दुदो दे रेस्ट लादो थां नोंबो उन्दुहैदो दे आंनि साननायासो गोरोन्थि जाखो ना माखो आब'आ रोनखौ फसायमारदोंब्ला आं माबोरै रोनजों जुलि जानो आंहा गेदेर पाप जागोन आब'आ आंखौ गोबां अनो बेनिखायनो खोथाखौ दोनखोमादों जानो हागौ नाथाय आंनि साननाया नंखाय ओंखारोब्ला आइसा हारसिं मा सानगासिनो दंलाय आंखौ गारनायनि खोथा सानाखैथ' थानसाम्बा ও বাইদেউ নমস্কাৰ আহক এইটো আপোনাৰ অৰ্ডাৰটো रजनी मेडाम बेनो समायगोन ना आइसानो आंथ' मिथिस्लाबला मेडाम दानि जुगनि बेसादफोरखौ बेखौनो लानोसै दे मेडाम আহিছো দে টেংকু বাইদেউ मेडाम माबामोन थाथ' आं गारिखौ फिदों औ दे जायगा माथो गिथाव बाथावथार आं गिनायसो मोनथारबायलै नङा रजनी आंनि बिनानावनि लाबोनाय सनाखौ आं बिनानैबाबो लांफिनथारगोन फै मेडाम आं गिनायसो मोनथारबायलै अन्नानै आंनो बेगखौ हर प्लिज नांगौबा आं नोंनो एसे रांखौनो होगोन रांल' नङा नोंखौ नुनानै आंनि गोसोआ नोंखौसो नांगौ जाबाय सैमा मा बाथ्रा बुंदों सैमा
तो सुअर आता है मुन्ना, लेकिन शेर अकेला ही आता है। ni ma de Jadi neng ya memlang bilang kita jatuh English juga men. Siapa nama? Bibi jatuh guna ngai sana dak cinta sih. Jangan madam. Hello, soर नों बेफोरबायदि फट'खौ हरनानै नों मा प्रुफ खालामनो सानदों? आं राजिबाय सा नों मा सानो आं मिथिया नाथाय बाथ्राया बेनो सैथो बे नंखाय रोन आरो आबौ आंखौ बेफोरबायदि फोथाय खेबस' खालामनो हाया नाय आयसा नों रोन आरो मेडामखौ गोबां मोजां मोनो जानो हागौ बेखायनो नों बिदि सानदों नाथाय आं हाजार बार बुंदों बाथ्राया बेनो सैथो आं नोंनि दुखुखौ बुजियो आयसा नाथाय सैथोखौ रावबो सिखोमानो हाया नोंनो बुंदो राजि आं दा मा खालामबावनो आं बबे लामाजों थांनो नों मेडाम आरो रोन सानैखौबो जेबो दाबुंसै आयसा जानो हागौ मेडामनि गोसोआवबो संसार जानायनि मोनसे गेदेर सिमां दं आंनि मोनसे एडभाइस नों सिरि जनजों थांफिनदो बेफोरखौ नों मा बुंखो राजि नोंगौ आयसा जनाबो नोंखौ थार गोसोजों मोजां मोनखायो बेसारा मानसिखौ नुब्लानो गोसोआव दुखु मोनलायलाङो आं आंनि इसे सम होथ'दो राजि आबौ आरो रोननि मोजां मोनलायनायाव जुदि आंनो बेरेखाब्ला आं आबौनि जिउनिफ्राय गोजानाव थांनायानो गाहामसै
माहाय थांनानै फैयामोन जाखो बेलाय मैलाजोब गारियानो बाबा ओइ बाबा औ दिनै हाबानि पेनेल बानायग्रा मानसि फैगोन आं हारसिङै हाख'नाय नङा बे समाव नोङो हाबा जोबजासिम कलेजाव थांथ'नाङा जागोन दे जिउआव हाबाया खनसेल'सो जायो गोग्गां खालामखागोन ना मा बुङो दे गारिया मोजाङै फै आंखौ निमाहा होदो आब' दिनै आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांनोसै मा जाहोन सोरनिबा मा गोरोन्थि आं बेखौ दिनै बुंस' हालिया आंनिफ्राय मोनसेल' आर'ज आंखौ नागिरनो दा सानसै नोंनि फोथाय खेबस' बिनानाव आयशा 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 बहा थांखो आयशा आयशा नैबेखौ लानानै फै हेल' मेडाम मोजाङै खोनासंदों आयशाया न'आव गैया आंनो गांसे लाइजाम लिरनानै गालांदों बियो आंनिफ्राय गोजानाव थांसै होननानै आं दा मा खालामबावनो दैजौ मेडाम आं थांगासिनो मा जाखो आयशाया न'आव गैया ना आफा आयशा न'आव गैया मा राव बिलाय नंगौ आफा आयशाया न'आव गैयानो आं दा मेडामनाव थांना फैनि दे नै साबि लानानै थां माबार आफानि दा खिथाहरदो दे आं खबर लाना फैनि थाबाय दे आं मा गोरोन्थि मावफ्लांखो आयशा खेबसेथ' नों बुंमोन आं मा दाय मावदों नों मानो आंखौ हारसिं गारनानै थांखो रुन नायलाय नै आयशाया मा लिरनानै गालांदों आं मा गोरोन्थि मावफ्लांखो बियो आंखौ मानो गारनानै थांखो मेडाम नों जेबो जिंगासिनो आं लोगोफोरनाव खबर लायनि रुन र' आंबो थांबानो अके मेडाम नोंनि देहाया मानो एसेग्राम लोरबां जालांखो बेफोरखौ बाद हो आयशा आं जेबोखौनो बुजिनो मोनाखिसै हरखाबै नों मानो बिदि बेफोरखौ दा सोंबाय दा थाथ'सै जन नों बेखौल' बुंदो नों आंखौ नाजावगोन ना नाजावाबा आं गुबुन लामा लानोसै नाजावगोन आयशा नाथाय नों बेबायदि खारखोमानानै जन नोंनि फनखौ सुइच अफ खालामनानै लादो बेफोर गोबां गोलाव जाथाय आं उनाव खिथाजोबसै आयशा नाथाय रोनि जिउआ मा जाबावनांगौ नंखाय जन गासिबो नंखाय आं नंखाय अननायाव गाब्रबलांदोंमोन
आब' रिथा आइसाया नोंसिनाव फैदों नामा? ओहो जोंनाव फैयाखैथ'। फनबो हराखैना नोंनो? ओहो फनबो हराखै। माबाफोर जादों नामा आब'? आइसाया थांनाय हरनिफ्रायनो न'आव गैया। बहा थांदों रावनोबो खोन्थालाङाखैबो। दे बिदिब्ला माबाफोर खबर मोनोब्ला आंनो खिन्थाहर दे। औ जागोन दे आब'। आइसा आफाया फैगासिनो दं जों बेयावनो नेथ'नोसै। राजिब थार खोथा बुं नों आइसानि माबा खोथा मिथियो नामा? मा खोथा मेडाम आंथ' जेबो मिथिथारा। थगायनो दा सानसेमा। रुथुरन बेबायदि नङा। बिब्दिब्ला बुंलाय जना बहा दं? रोन आं थार खोथाखौनो बुंदों। जना गोबां सिरियास लोमजानानै न'आवसो दंहैयो। नाय राजिब बाथ्राया जुदि नंखाय ओंखारोबा नोंसोर सासेबो गनाय नङा। बिदि नंखाय दाय दाहोरोन नांगौबा नै दानो जनजों आं रायलायहोगोन। नांलायला आइसानि माबा खोथा मोनथियोबा आंनो खिन्थानोल' दाबाव। फैदो रोन। बाथ्राया माथो गुबुन महर लाबाय। आं एसे जानगार जानांसिगोन। फैलाय फैगौ आफानि गारिया। बेनो आइसा। हेल' आफा मारै दं आफा? मोजाङैनो दं आफा। नैबे आइसा आं बुंनाय सिख्लाया। जागोन जागोन माथो बिजाबजा जोबोद बिउटिफुल मा। बेटा मेगना खिन्थु नोंना खम नङा दे। गोगोमखौनो सायख'नानै लाखादों। आफा थौदो थांसै नामा? औ आफा। आच्छा आफा बै गंसे गारियाव बिहामजोखौ लानानै गाखोहैदो आरो मोख्राफोर बिहामजोखौ आरो फिसालाखौ मोजां गाथ होनानै गाजा गोमजायै लां मिथिबाय? थौदो थौ। थांना थानो होनाय नङा आं बेहाय नों बैहाय सानैजों गावस्रानाया सानैजों गावस्रानाया अन्नाय अन्नाय नंखाय अन्नाय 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 नंखाय मा जाखो बाबा? आइसानि माबाफोर खौरां मोनदों नामा? बाबा मानोसै जाखो? गैया आफा जेरावबो खौरां लाजोब्बाय नाथाय गैया। आं हमनोनो हास्लाबासै आफा। ना आंसो माबाफोर गोरोन्थि मावफ्लांबाय नामा? मानो बिदि एसेबां हरखाबै आइसाया जानगारलांखो? गोसोखौ हमथा बाबा। आइसाया न'निफ्राय खाराखैबो जानो हागौ। बहाबा गोमादोंबो जानो हागौ बियो। नों जिंगा दासै आफा। आं लोरबां जाया नाथाय आबैखौसो। आबै आयै आबै आयै आबै आयै आबै
आबै नोंखौ मोजां मोननाया आंनि हां आंनि थांना थानाय रुन औ मेडाम आबैनि देहाया बोरै जाखो आबैनि देहाया मोजाङैनो दं हनै आबैया उन्दुना दंथ'यो दाथ' एसे उनाव सिखारगोन बे आंजों एदावज्लायगोन जंखायज्लायगोन नंगौना आबै नों मानो दाबो मेगनाव खेवा मानो आंजों रायज्लाया मानो आंखौ आबै ओइ आबै रुन बिदि नङा रुन गोसोखौ लोरबां दाखालाम फै बेयाव जिराय बिदि गोसोखौ लोरबां खालामनाङा रुन आलासिया बेसे गोबाव जाखो बारा गोबाव जायाखै आदै आदैया आंखौ निमाहा होदो जोंनि न'खरनि थाखायनो आबैया बेबायदि जानांबाय नङा बिदि दासान नोंसोरनि न'खरा बेहाय जेबो दाय गैया आइनि बैसोआनो थिनखानायखा सार आइनि कन्डिसना माबोरै दं आइ एम रियेलि सरि मिस्टार राकेश नोंथांनि बिमाया जोबथा स्टेजाव दं डक्टर हाउ कैन यू से दैट यू आर अ डक्टर डू समथिंग रन मा खालामनाय जादों बियो Oh, sorry. I'm really very sorry, doctor. नोंथाङा माबा मोनसे खालामदो आं आबैखौ दानो खोमानानै लानो सानो प्लिज डक्टर प्लिज आबैखौ माबा मोनसे खालामदो आंबो नोंथांमोननि दुखु दाहाखौ बुजिगौ आंबो सासे डक्टरसो नाथाय खायसे मोन्थाया इसोरनि सायावबो जायो बेनिखायनो गोसोआव फोथायनाय लाखि साबास बेटा दिनैसो आं गोजोनबाय दिनै नों सासे हागौबाय आंनि गोरबोनि बिसोर नेवसिनानै लांदो आंनि बिहामजो सनाखौ बिसना साजाय हिजोबदो थां सनाफोर आफा मा बोराय बायदि गुजुद्लाबायखो सालालै आफा इन्जिनानो सिसा जोब्बाय नोम्फाखौ नाय साबा बिसि लाबाबो बिसिबां स्ट्रं दं नोंहा दानो बिदि जाबाय थांदो थां आफा एसे फ्रेश जाहैदो थां ओइ मोसौफोर आयजनफ्रा थिग खालामहैजोबदो आरो अमाखौ माबासो स्टार्ट दे बैखौ ओरै खालाम नैबे बिबारखौ एसे गोजा गोजा खालाम दे दे जाबाय दे आइमोन मानो इसेबां साजायलायनांगौ नोंसोर गासिबो ओंखारलांजोबदो दे फैदो औ थुदो आयै नों थालांथ'दो नोंसोर थांग्रोदो दे आं फैगासिनो दं जागोन दे आयै नों दसे थाथ'ना
आं रायलायनो नाङा बाबा नोमफाया नुबा दानो दाद्रि होगोन जेबो नङा आयै आयशा ओरै फैलाय एसे आयशा नैबेनो आंनि जोनोमगिरि गुबै आइया जागोन दे फिसा जिउ गोलाव जाथों नोंसोर सानैजों जिरायथ'दो आं दसे खामानि मावहैग्रोनि आयै नों दसे थाथ'ना नांला आफा उनाव रायलायसिगोन नोंसोर जिरायथ'दो जन आं आइनि मोखाङाव मानोबा एसेबो गोजोननाय नुवाखै गोबां बाथ्रा दं आयशा बेफोरखौ नों उनाव मिन्थिजोबगोन आयशा आं मानोबा गावखौनो दाय मावनाय बादि मोनगासिनो दं आयशा बिदि मानो बुङो जन आयशा नों मा नायनानै आं बादि सेंग्राखौ बोजबनानै लाखो आरो मा साननानै रोनखौ नेवसिगारलांखो नाथाय बेयो सैथोदि रोना आंनिख्रुइ हाजार गुन साबसिन बेफोरखौ दा बुंबाय दाथासै जन गोसोआव दुखु मोनो नाथाय आयशा नोङो आंनो सम होबावनांगोन नोंगौ आं नोंनि खाफालाव सिन्दुर थुदों नाथाय आं बेखौ नोंनि साननायखौ जाफुंहोनो थाखायसो खालामदों आं नोंजों जुलि जादोंब्लाबो आं नोंखौ बिसि महरै अब्लासो गनायगोन जेब्लानाखि थार गोसोयै नों आंनो गासिबो खोथाखौ खोन्थाजोबो थारैनो नोंनि गोसोआ बेसेबांबा गुवार आयशा नों उन्दुदो आं गाहायाव उन्दुनोसै नोंथांमोना फेशनखौ खनसे नायनो हासिगोन नाथाय बारा गोबाव सम गैया आबै आबै खेबसे मेगना नाय आबै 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 खेबसे मेगना नायलाय आबै आबौ सना नों मानो गाबदों नोंनि मोखाङाव दुखुनि साया समाया आबैनो हामग्रोदोल' अब्ला नों हाजासे मिनिगोन नों हामग्रोथारदोल' आबौ सना आंनाव बेमार जाबासो आं हामगौमोन आंनाव बेमार जायाखै नङाना आंनि बैसोआनो थिनखाबाय बिब्दि दा बुं आबै बेफोरखौ आं जेबो मिथिया नों गाबोबा आंबो गाबनो ओंखारो फाग्ला नै फिसौ खोनासं नैबे आसान जरासेखौ आं आंनि आबै सनानि थाखाय दोनदोंमोन
इसोरनि अननायाव नों बेखौ माब्लाबा आंनि आबै सोनावखौ लोगो मोनोब्ला अब्ला नों बेखौ होनो दाबाव। जागोन आबै आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन। माथो आबै सोना दं। आंखौ निमाहा होदो आबै, आंखौ निमाहा होदो। आं आंनि खोथाखौ लाखिनो हायाखिसै। नाङा फाङा जोंनि न'खरनि थाखायनो नोंसिनि न'खरासो खैफोदाव गोग्लैनांबाय। नङा नङा, बेहाय जेबो नोंसिनि दाय गैया। नों जेबो दा सानाखै, आंहानो बैसो जाखाबाय। नों फाग्ला जाबाय नामा बिदि गाबलाबायनो? बोरो दिनै आंनि जोबथा समाव फिसौ राजबिरखौबो खाथियाव मोनोमोनब्ला आं बेसेबांबा गोजोनगौमोन। आब' अरुन, नों खाथियाव दं ना? औ आबै नोंनि खाथियाव दं। माबा राकेशालाय? नोंनि खाथियाव दं आइ, नोंनि खाथियाव दङ। आं गोजोनबाय आबै। आंनि सेराव नै आंनि फिसौ, आंनि फिसाला। आबै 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 ओइ आबै आबै जन, बिदि गुजुबाय थानाया मोजां लक्षण नङा। खेबसे डक्टरनाव देखायनानै फैनि। जेबो जायाखैलै, टेब्लेट मोनसे जाबानो हामगोन ना। आं रेडि जानोसै, नोंबो गोख्रै रेडि जा। दोखो दोखो गरिबा नोंनोमोन नामा? माहाजोन आंनो एसे सम होथ'दो। इसिबां हरखाबै, इसिबां गोबां रांखौ आं बबेनिफ्राय मोननो माहाजोन? आच्छा, बे बाथ्राखौ नों दासो साननो रोंबाय। रां लानाय समावबा साननो रोङासै। फिसाजो दंना गैया नोंहालाय? फैसा हर, नङाब्ला फिसाजो हर। दहाय माहाजोन, आंहा नायल' जाल' सासेल' फिसाजो, बेनि सायाव इनाय दाखालाम माहाजोन। इनाय? बे जेंगावा माला इनाय खालामफेरखो हिनजावफोरनि सायावलाय? दाहार सुख'नो हायाब्लासो बे जेंगावा दाहार लाग्राफोरनि फिसाजोखौ जुलि खालामो आरो बे सिख्लाखौ संसार जानोसो सुबिदा होयो आं। नायनो नों, ओइ थिन नाम्बार, ओरै फैलाय। औ स्वामी। ओरै फै। खावबो नुबाय नोङो? आलो गोजोनै अराय सम थायो बिसोरो। नंगौना आंनि सना? औ सना। थां नों सना, आलो गोजोनै रेस्ट लाहैदो। बिनि नामा दुखारु सार। हा? दुखारु। ओइ दुखारु, नोंथ' मिथिखागौ आंना बिसिया 1 2 3 4 5 बिसि दङ।
마자코 말른코 자바브 주바 제니브 앙칼그야 नोंनि फिसाजोखौबो बेबायदिनो आलो गोजोनै दोनगोन आं आरो नोंखौ नायनानैथ' मिथिखाजोब्बाय आं नोंथ' नोंनि फिसाजोखौ जुलिबो हरनो हाखानाय नङा आंखौ साननो सम होदो माहाजोन साननो सम ओइ देखो बेखौ बै मोसौ जारसिजों खाजोबनानै दोनहैनानै आंनि मोसौ जारसिनि गाइखेर सेरना जाहैथोंसै लां बेखौ गोख्रै आफा मा बिहामजो माय थांनो ओंखारदों बिहामजो जन लोमजानाया बारा जाथारबाय आफा खेबसे डक्टरनाव देखायनानै फैनि जेबो नङालै आफा बे हिनजावफोरबाथाय एसे एनैखौ गिसोगारो खाफाल मोजां नों बेटा जोथोन लाग्रा बिसि मोनदों थां बिहामजो लानानै थां बै मोसौआव थुग्रा बिजिखौनो गंबा थुनानै लाबो थां लानानै थां बिहामजो थ' थाथ' आं गारिखौ बरननो हैग्रोनोसै आदैया बहाबासो थांनो नागिरदोंमोनदां गोसोफोरा एसे सांग्रांनायनि बेरायहैनो थांनो ओंखारदों जों मेडाम नों बेयाव औ दोन आं एसे ओरैनो मोजां गाज्रि खबर लानो फैदोंमोन थां बाबा सियालाय थां आइसानि माबाफोर खबर मोनदों नामा ना मोनाखै जेबो खबर गैथ'आ आदै औ जिरायदो मेडाम रोन नों कलेजाव थांथ'ला दिनै गोसो गैथ'ला मेडाम मानो बिदि बुंदों नों गावनि जिउखौ स्पइल खालामनानै दाला रोन आंबो बेखौनो बुजायगासिनो नाथाय बहा बिफानि खोथाखौनो फंसेबो खोनासंनो नागिरा मा होनबावनो दे माबाफोर खामानि दङ ना ओरैनो आदै नों गाज्रि मोनाब्ला आं राजनि सोमोन्दै एसे मिन्थिनो लुबैदोंमोन मा गाज्रि मोननाय बाथ्रा बिलाय बेसेबां अनथावमोन आंनि फिसालाया बे गोदान साख्रियानो बेनि जिउआव जोबस्रांनायनि लामा लाबोदों बियो फोरोंगिरि मावोमोन नामा आदै औ नंगौ नाथाय नोङो बिनि महरा रोनजों एखेमोन नामा आदै औ नंगौ रोना देरनानै फाल्ला बिदानि महरखौ लादों नाथाय नों बेफोरखौ माबोरै मिथिगौ बुङा माने राजबिरा जोंनि गामियावनो फोरोंगिरि मावोमोन आदै बै समावनो जों सानैजों मोजां मोनलायदोंमोन मेडाम बेफोर नंगौ दोन आं नोंखौ खेबसे नुजेननायावनो सानखादोंमोन राजबिरजों नोंजों माबा मोनसे सोमोन्दो दं होननानै नाथाय आंनि फिसाज्लाया ज'जों बुथार जाया नों माबाफोर मिथिगौ नामा बे जाथाया माबोरै जायामोन आंनि फिसाज्लाया ज'जों बुथार जाया मानो बुथार जादोंमोन मेडाम मेडाम डक्टरनो फन हरनाय डक्टरनो हेलौ डक्टर नों बेयाव जिराय सार मानसिखौ एडमिटसो खालामनांसिगोन नामा बेखौ आं दा ब्लाड रिपर्ट सफैब्लासो बुंनो हासिगोन जेखियानो जादों आं पेसेन्टखौ फंसे बाथ्रा सोंनो नागिरदों नोंथाङा बायजोआव थांथ'गोन नामा जागोन सार नों थाथ' आयशा नों बेयावनो जिराय जेबो नङा सार बे आंनि बिसिसो बेयाव जेबो टेनसन लानाङा वाइफ एन्ड हासबेन्डलाय जेब्लायबो अपेन जालायखानांगौ दे बिदिब्ला आच्छा नोंथाङा माब्लाबा सोरनिफ्रायबा ब्लाड लाफेरबायमोन नामा लायाखैथ' सार अके दे आं बोरै सोंनो
सोंदो सार जेबो नङा आच्छा नोंथाङा हाबानि आवगाय सोरजोंबा सेक्स रिलेसन दंमोन नामा औ सार दंमोन गोबांजों दंमोन बेनोथ' मिस्टेक जानाय बायदि मोनदों आं सार नै फेशननि रिपर्टआ नोङो नाम्बार 3 केबिनाव थांसै अके सार नै आं जा सानदोंमोन रिपर्टआ बेनो फैमारबाय मा जाखो सार मा ओंखारखो रिपर्टआ नोंथांमोनहा रोंखा राखा मानसिफोर बेखायनो आं खोथाखौ थादलायै बुंनो सानदों नोंथांनि ब्लाड रिपर्टआव HIV पजिटिभ मोनदों माने नोंथांनाव एइड्स दं दे जेबो साननो नाङा नोङो पेसेन्टखौ रेस्ट रुमाव दसे दोनथ'हैदो आं माखासे मेडिसिन लिरनि बाखि ट्रिटमेन्टआ उनाव जाबाय थागोन गोसोखौ हमथा इसोरनि सायाव बिसास लाखि सार गासिबो नोंनिनो आखायाव जागोन दे सिन्था खालामनाङा बांद्राय सिन्था खालामनाङा बांद्राय गिनांगौ गैया नोंथां बारा डिप्रेसनाव दङ मानसिया दा दसे उनावनो हस फैसिगोन रोन औ सार नों नैबे माखासे मेडिसिनखौहाय मेडिकेलनिफ्राय लानानै फै जागोन सार थाब लाना फै थां जेबोथ' प्रब्लेम गैया ना सार नङा नङा जेबो गिनांगौ गैया नर्मेलसो अके आयशा आंहा इच्छाबाबो जेबो नङामोन नाथाय आं नोंनि फिउचारखौ साननानैसो दुखु मोनदों आयशा जन नों बिदि दासान दसे रेस्ट लाथ' नों बिदि उलुं गुजुं सानबाय थानो नाङा आं नोंनो मुलि लायनानै फैनि दे थाथ' आयशा मा खौरां हो मोजां आब'आलाय आब' अ मेडामा मोजाङैनो दं बियो नाथाय नोंनि बे खाफालाव औ आं हाबा जाबाय नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ आं औ जाबाय गथ'फ्रानो देरलायनानै स्कुलाव थांलायबावबायसो दे बिदिब्ला आयशा हो आबैया नैबे आसानखौ नोंनो होनो थिनदोंमोन नाथाय जेबो नङा लादो आबैयालाय माब्रै दं आं मारै मिथिनो आबैया दं सोरगोआव मा आबैया गैलिया औ आयशा आबैया गैलिया
मेडाम नैबेखिनि मेडिसिनखौ न'आव लांफादो मानो मेडिसिन लाबोलायखो आं जेबो जायाखैमोन ना नङा मेडाम डक्टरा नोंखौ बेखौनो जानो थिनखादों दे बिदिब्ला बाबा नोंनि मेडामखौ न'सिम दोननो फै जागोन आफा आदै राजबिर आरो आंनि गालांनाय जाथायखौ आं मालाबा सम लानानै खिन्थासिगोन जागोन दे आं बै समखौ नेनानै थाबाय दे थादो रोन मा जाखो जेबो नङा मेडाम थौ सानसेल' सम होबे सैमानो सानसेनि उनाव रांखौ होआब्ला दैखांनानै लाबो मा सानदों बेलाय दोन ए बिहामजो नोंसोर सफैबाय हा मा बुंहरखो डाक्टारालाय आफा हा मा जाखो फालाय आफा आंनाव एड्स जाबाय आफा एड्स बै आथोनजों सन्देरग्रा बेमारासो आयु मा एसे गिलु बालु बेमारा नोंनाव जाखो फालाय आयु हाबाब फिसा मा जाखो मा जालाबायखो बेखौलाय आयु ओइ नोंसोर सानैबो बे आंनि न'निफ्राय ओंखारला लामाया हनै आफा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंनि फिसाला आफा फिसाला जाखो मा जाखो नों बायदि फिसाला हाजार जन खांनो हायो आं दाबो बिदि इनाय दाखालाम आफा आंनि आथिङाव दाहुनलाबाय सन्देरलाबायगोन जननि देहाया जोबोद गाज्रि बिदि देहाखौ लानानै जना बहाय थांनांगौ बबेहाय थाङा आं जेबो मिथिथारला ओंखारलांदोल' नोंसोरो आयु हाबाब मा बेमार बेफोरलाय फिफा नों मानो गावनि फिसाखौनो बेबादि सानखो नों सैथारो आयै आं आफानि आखलखौ मिन्थिजोबखागौ आंनो थाला बे न'आवहाय आंनो ओंखारलांसै थिनो बारनानै फै सन्देरलाबायगोन गाव गावनि थब्ला थब्लिखौ लाना ओंखारलांखा नोंसोर मा खालामबाय थादों गाव गावनि रुमाव थां ओइ रुमाव हाबैजोबदो दा ओंखारथारसै रुमनिफ्राय आयु जानाय नंला बाय मा गिलु बालु बेमार बेलाय न' भारा मोनगोन न' भारायाथ' दङमोन दा गोदान थाफैबाय मैयासो थाफैदों दा मोननाय नंला गैला फिलाप जाजोब्बाय दे होमबा सोरबा दं नामा औ जारौमोन मा नांगौमोन मादै रुम गंसे भारा मोनगौमोन नामा रुमाथ' दंनाथ' दंमोन जारौ दा सिकिउरिटि होग्रोनांगोन बेसेबांमोन मादै 50,000 रां एसेबां रांथ' जोंनाव गैथ'वा उनाव होबा जानाय नङा नामा ओहो जानाय नङा दानि जुगाव रावखौबो फोथायजाया फैसा मोनबा उनाव नोंसोर फैफिनबानो जाबाय आयशा आं बिराद मेंबाय दैबो गांबाय आं थाबायनो हानाय नंलिया बै दखानसिम थ'दो बैयाव मोनगोनदां नोंसिनाव दै बथल दङ जोंनावथ' गैया बै खाथिनि दखानाव दङ जन नों बेयावनो थाथ' आं बैयाव दै लायनानै फैनि आं आरो आयशा खस्थ' होनो हालिया जन
बियो हा मा खालामनाय जादों मानो बिदि खालामदों नों जन मा खालामनाय जादों आंखौ थैनो आयशा आं नोंनि बजा जानानै थांनानै थानो लुगैला आं नोंनि खस्थ'खौ नायनो हाया आयशा बिदि दा बुंजो मानो बिदि बुङो थौबोयो देहाखौ एसे जोथोनै ला मेडाम गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो रोन नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन बुं मेडाम मानो गाज्रि मोनो नों आंखौ मेडाम मेडाम दा बुंबाय दाथासै दिनैनिफ्राय नों आंखौ बिब'खौनो लिंदो मानो सिरि थाखो ना नों गाज्रि मोनबाय मानो गाज्रि मोनो आब' हो मा बुंदों खेबसे बुंफिनबावलाय आब' आंनि फंबाय सना आयशा नों फैफिनबाय जानो हागौ आं गाज्रि समाव हाबफैफ्लांबाय बिदि जेबो नङा आयशा हो नोंनि खाफालाव सिन्दुर औ आं हाबा जाबाय नाथाय नों मानो बिदि खालामखो रोननि जिउखौ नों मानो आलाय सिलाय खालामखो मानो बेफोरनि फिनायखौ होनो दा आंनाव सम गैया अब्ला नों मानो बेयाव फैफिनखो ना बिब'खौ थैबायना थैयाखै उदिस लाफैदों बिदि जेबो नङा आब' आंनो रां नांगौ रां आंनिफ्राय जागोन आं गासिबो नोंनो सम्पथिखौनो लिरनानै होजोबगोन आरो आं सासे लामानि बिबायारि जानानै थागोन नाथाय नोंनि हासबेन्डआ सोर मा जाहोननि थाखाय नोङो रोनखौ नेवसिनानै थांखो बिनि फिननायखौ आंनो गासिबो नांजोबगौ जन जन फै सिङाव हाबफै जन जन नोंनि देहाया माबोरै बिदि जाखो बेफोर गासिबो आंनि आखुथाय आरो मावनायनि साजा रोन आंनाव एड्स जाबाय मा एड्स बिब्दिब्ला नों मानो आयसाखौ जुलि लाखो आं जुलि लादों नाथाय जन नों सिरि था डक्टरा नोंखौ बाराद्राय रायलायनो माना खालामदों आब' आं दा रांखौ मोनगोन ना मोनगोन मानो मोना जानो नाथाय नों बुङाखै रोनखौ नेवसिनायनि जाहोना मा बेफोरखौ आं बुंलायनांगौ रोनखौ नेवसिनायनि गुबै जाहोनानो जादों नों जन आरो आं जुलि लानायनि गुबै जाहोनानो जादों नों रोन नों मा आं मा दाय मावदों मोदायजो बायदि सासे हिनजावखौ दिनै नों मानो दुसिदों नोंसोर सानैनि गेजेराव मा सोलिगासिनो दं आं गासिबो मिन्थिजोबगौ नोंलाय आंखौ सायावसो मोजां मोनो नाथाय सोमोन्दोआथ' आंनि आब'जोंसो रोन बुंनो हो आरो आं बुजिनो आद्रा गैलिया आब' मेगना खेव आब' मेडाम मेगना नाय आब' मेगना नाय आब' हुगार बाबारोन बेफोर मा आफा आब' जिरायनाया सिरिनिफ्राय गादलिना गोग्लैदों दाबोनो सेन्सआवनो फैयाखै इसोर नायफिनहरदो गसाय मोनसेनि उनाव मोनसे मा जाबाय थादों बेफोरो आयशा नों औ आदै आं आयशा आंनि थाखायनो गासिबो बेफोर जाथायफ्रा सोमजिजोब्बाय आंखौ निमाहा होदो आदै जागोन थ'दे जन थांनोसै रथ' गुबै खोथाखौ आब'निफ्राय मिथियागौ मानि थांमोना आंनो जेबोखौनो बुजियासै रोन मानो मा जानानै बिदि साननाय फैखो हरखाब आयशा आंजों मानो खारबोखो
बेफोर गासिबो आंनि बुजिनायनि बाहेरायाव। जन बे खोथाखौ नों गावनि बिसिनावनो सोंदो। आयशा प्लिज आंनि बेमार देहानि समाय नोङो थार बाथ्राखौ बुंनानै ला। जा सानखालि आब'आ रोनखौ गिबि लोगो मोनदोंमोन बै सानखालिनिफ्रायनो आब'नि गोसोआ बिरबायनायखौ आं नुनो मोनो। रोनजों रायज्लायनाय, रोनखौ नायनाय, बेफोर गासिबो आंनि गोसोआव मोनसे सन्देह सोमजिहोयो। आं फोथायबायमोन कि आब'आ आंजों बिदि फोथायखेबस' खालामनाय नङा होननानै। नाथाय सानसे हरखाब आंनि मबाइलाव माखासे पिकचार सेन्ड खालामो राजिबा, जाय फट'फोरा आब' आरो रोननि फिजिकेल रिलेशननि प्रुफ। स्टप प्लिज। नों सिरि थादो। माबादि एसेबां गाज्रि साननो नोङो? आरो जाय बिब'खौ नों सन्देह खालामदों बे बिब'आ नोंनि थाखाय बै सानखालि जुवेलारि लाना फैदोंमोन। नाथाय माखासे गाज्रि दुथां सुबुंफ्रा आब'नि बे जुवेलारि बेगखौहाय सेना लांदोंमोन। जेब्ला आब'आ बिसिनि उन होसोना थाङो, बिसिनि आड्डायाव जेब्ला सौहैयो, बिसोर आब'नि सायावहाय गाज्रि दुथां आखुथाय दिन्थिदोंमोन। थिग बे समावनो आं सहैनानै रैखा खालामोमोनब्ला गावनि फंबाय असे साननानै आंखौ गोबाबाय। बे नोंनि थाखाय फिजिकेल रिलेशनशिप जाबाय। वाह नोंनि साननाया, वाह। नोंगौ आयशा बिनानाव, रोन बुंनाय खोथाया गासिबो सैथो। मानोना बै समाव मेडामजों आंबो दंफायोमोन। आब' जिरायनाया आंखौ नङा, आंनि बिदा राजबिरखौसो गोसोथोयोमोन, जायनि महरा आंजों गोरोबोमोन। बै सानखालि आब'आ आंनि महरखौ नुनानै सेन्सलेस जानाया आंनि बिदा राजबिरखौसो साननानै कनफिउज जादोंमोन। आंखौ निमाहा होदो रोन, आं जोबोद गोरोन्थि मावफ्लांबाय। आंखौ निमाहा होदो रोन। अ दासो बुजिबाय आं। अब्ला बियो गासिबो राजिबनि फाव मोनदायनायसो। राजिब, नों मानो बिदि खालामखो? आं दिनै गोबां लाजिनाय मोनबाय। आं गोबां पापि। थैनाय समाव मानसिफ्रा बयबो मोजां खामानि मावलाङो, नाथाय आं पापि। आं बे बुहुमाव थांनानै थाला। आं थैनायानो साबसिनसै। जन बिदि दा बुंनो। जन बिब्दि नङा, गोसोखौ लोरबां दाखालाम। र' मा जाखो? हनै राजिबा, आयौ जन, दिनैसो नुबाय नोंखौ। ओमफ्राय जन, मा हालोद जालांखो बियो? आयशा, हरखाबै बेवहाय फै, हाबफै। ओइ दानट्राक, साहा कापथाम लाबोलाय। दे जिराय। जिराय आयशा। राजिब, नों जा खामानि मावदों बियो मोजां जायाखिसै। मा खामानि? अ, बे गेरेज खुलिनाया? बे नङा, रोन आरो आयशाखौ गावस्रा होनाया। नों बेफोरखौ मा बुंदों? आं जेबो खालामाखै। सैथोखौ मालाबाबो लाखोमानो हाया राजिब। बुंनानै होदो मानो बिसोरखौ। औ, आं गावस्रादों। मानोना आं नोंखौ गावनि थार लोगो सानो। आं नोंनि दुखुखौ सहायनो हाया। राजिब, आंलाय मालाथो नोंखौ नंखाय लोगो साना। मोजां मोननाय, जुलि लानाय, बेफोर गासिबो जिरादखौ इसोरासो दानानै हरजोबखायो। बेयाव रावखौबो जों जबरदस्ति खालामनो हाया। राजिब, खेबसे क्लियार खालामनानै बुंदो, बै सानखालि मा जायामोन? जना बांद्राय दुखु खालामबाय थानायखौ नुनानै आं गावखौनो हमथानो हाया मोनदोंमोन।
बै सानखालि बेग खावनाय सिखावफोराबो आंनिनो फाथायनायमोन आरो रोनखौबो आंनो फन खालामदोंमोन। हेलौ रोन। हेलौ। सेरेना मेडामखौ सोरबा फुराना फेक्टरियाव हमना लाना थांबाय। मा? नोंसोर? आंखौ सिनायजानो गिनानै आं गोख्रै फनखौ दानना होदोंमोन। बै जायगायाव रोनाबो सौहैदोंमोन। थि समनि सुबिदा लानानै आं मेडाम आरो रोनमोननि गोबालायनायखौ नुनानै फट' सेबखांदोंमोन। आरो बेफोर गासैबो फट'खौ आंनो दैथायहरबाय नङासै जाहाथे रोन आरो आंनि जुलिया बायो। राजिबनो मिन्थिगौ ना रोन आरो आंनि जुलि बायनायनि उनाव मा जाखो? रोन बिबैया थैबाय, जों न'निफ्राय होखारजाबाय आरो दिनै आब'आबो थैनायजों जुजिगासिनो दं। आंजों गोरोन्थि जाबाय। आंखौ मा साजा होयो होदो आयशा। थादो राजिब, साजा होग्रा जों इसोर नङा। आं थांसै राजिब। रोन, आयशा आरो जना थांबाय नामा? सानैबो बाहेरायाव ओंखारलांथ'दों, दा फैफिनगोन बिसोर। आयशाया गावनि असे बिब'निनो गोसोखौ हमदांनो हायाखिसै। मासे एसेबां गिदिर गोरोन्थि मावखो बियो? आब', आयशाया दा गावनि गोरोन्थिखौ मोननांबाय। दा जेबो नंला। रुजु रुमु सानैजों रायजो जाथोंसै बिसोर। नाथाय नोंनि जिउआ? मोनसे गाज्रि सिमां सानना लासिगोन आं। थारैनो नों बबेबा जोनोमाव आंनि फंबाय असेमोन खोमा। इसिबां गोसो हमथानानै थानो हायो नों? आयशा? आं जोबोद गेदेर गोरोन्थि मावफ्लांबाय आब'। नोंनि खाथियाव आं आंनि मोखांखौ देखायनायनि एसेबो साहस गैला। माब्लाबा समाव आंखौ गावनि असे बिनानाव सानफैगोनब्ला आंखौ निमाहा होदो आब'। बहा थांदो नों? आंनि जिउआ लैथो गेजेरनि आन्दायनाय दिङा बायदि जाबाय। बारा जेथिं बुयो बेथिंनो थांफासिगोन। थाथ'दो आब'। रोन, जाथावोब्ला आंखौ खेबसे निमाहा होदो। थ'दो जन। आयशा, दसे थाथ'। आंनि आं जालांनाय सल'बाथाखौ आं दिनै बयबो गोनाङावनो खिन्थागोन। जोंनि गुबै न'आ सेरफांगुरियावमोन। बियो 2000 मायथाइमोन। Good, have
सिंगापुरनिसो चाइना थाइलेण्ड बड'लेण्डनिसो नों सोर सोरजिहरखो नोंनि महरा हिर'मादि हेन्डसोम नोंनि सोलेरा गोरबोआ गावस्रालांगोन ज्रुम बारना थैगोन बुरलुं बुथुर दैमाया हानाय नङा बे जोनोमाव थांना थानो नों नङाब्ला सोर सोरजिहरखो नोंनि महरा हिर'मादि हेन्डसोम नोंनि सोलेरा ला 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 आइ जेरिना सिखारद' मा दाबो सिखारा सिखारद' मा एसे दुगादुरि नोंलाय सेस खालामबाय आइ नोङो एसेबां मोजां सिमां नुनायखौ हनै नोम्फाया अफिसाव थांनो ओंखारबाय र' थांनि गुबुन हादोरावसो मास्टार बाबुजों बेरायगासिनो दंमोन आं सेस खालामबाय आइ नोङो दे थांदो गोख्रै लाजिथाराबो बिमाखौनो आइएसआ सिखाराखै दा सिखारबा बोखांहैदे आं आबै लाब्लेनाव मैगं लायना फैनि दे जागोन आफा मा जालायखो नों थांनो ओंखारबाय औ आइ आं थांनोसै नों दाख्लै इन्टारभिउ हैदों होननाया रिजाल्टआ ओंखारबाय आइ बे बड'लेण्ड इउनिभारसिटि ना औ ओंखारथ'वाखै ओंखारथ'वाखै दिनै अफिसाव बर' फैगोन मिटिं जागोननो आं लेट जानो हागौ नों मानो खिन्थाना होदे आं थांनोसै आफा हा मा जालायखो आंनोसो फैसा नांगौमोन फैसा नांगौ मानो फैसा नांगौ जालायखो बेदर एसे लायनो बेदर लायनो मास्टार बाबु फैनो नागिरदोंमोन नोंना खालि बे मास्टार बाबुल'सै जुलिखौलाय माब्ला लायनि बेलाय गावस्रा रायलायाबा आं माबोरै मिथिनो न' आइ दिनै फैबा हर थानो थिनदे आइ दे दा मोनायाव सावरायसिगोन औ जागोन दे आफा हनै आगैया गाबबाय नायहैथां आं थांदो थांसै दे आफा आं लायनोसै बयबो मोजां खोनासं बियो अक्सिजेन बिफां लाइफां फोजोबस्रांनाया जों गावखौनो फोजोबस्रांना लानाय जायो मानो होनना बुङोब्ला गोथां बिफां लाइफाङा बारहावाखौ गोथारै लाखिनायजों लोगोसे हां लानो थाखाय जोंनो अक्सिजेन गेसखौ होयो आरो हा गुगानाय बुहुमारि दुंग्लोबनाय बायदि बायदि बेफोरनिफ्राय जोंखौ बासायो बुजिबाय ना बेखौ लिरना लाबो दे दिनैनि थाखाय एसेनोसै दे गाबोन माखासे बे हमवर्क खालामनो थिननायखौ खालामना लाबोबानो जाबाय
मा जाम्बि जाबाय थाखो नोंलाय जाम्बि जाबाय नों बिदिनो हरबाय थायो थांलाय फैलायनो गथ'फोर गोनाङाव बोरै मिन्थिखो नों आंखौ नायहरदों होननानै नोंबो आंखौ नाहरबाय थादों आइदि साया सानदों बे दा सानसुनि ओंखाम जानो लेंहरदोंमोन आफाया बिदि सामफ्रामबो जाहैजाबाय थायो लासिं सिंनो मानो लाजिनांगौ बिजामादै जागोनावलाय जाथ'वाखैथ' ना ओइ मास्टार बाबु आं नोंखौ बेसेबां बुंबावनांगौ बे सिख्लाजों दा बेराय होननानै बे आंनि थिनानै दोनखानाय खाजासो लाजिया नों साथाम हिनजाव थाखानानैबो खालि हिनजाव हिनजाव बेवहाय आंनि मा गोरोन्थि दं आंनिफ्राय दार लानाय रांखौ सुख'नो हायाब्लासो आं मा खालामनो बेखायनो दार लाग्राफोरनिफ्राय सुख'नो हायाब्ला बेनि फिसाजोखौ हाबासो लायो आं जोंहाथ' नोंनिफ्राय जेबो रां दाहार लायाखैना नोंनि खोथाया आलदालै सना फिथर नों बायदि सिग्राब समायना रमायनाखौ बाराद्राय जाबाय नोंनिया अभद्रनिबो सिमा दं आंलाय उफायाव बद्र खालामलायखि नै दासो खालामसां नायनो दासो खालामबाय आं नाय नोंथां बाथ्राया गुबुन लामा लागोन मिथिबाय थौदो राजबिर बेफोरजों नांलायनानै जेबो लाब गैया थां बबे लामाजों जुलि खालामनानै लाहैयो बबे लामाजों लानानै थाङो नायगोन आंबो लामाखौनो गास'जोबना होगोन आं नै बिमा हनै उन्दैया गेलेनानै मेंबाय बियो थां एसे सुस्रांहैदो थां र' मा मालाय जि मोजां गेलेदों नुवाखै दसे थाथ'थों नोंलाय माथो दिनै गोबाव जाबोगोन होननाया थाबसो सफैखो जावैसो जानो गोनांजों सावरायनो थाब फैदों आं हामदों दे बोरोथो माथो दाबो सफैदिया बिसोर सफैगौ खोमा बिसोर सफैब्ला हास्लाबनाय नङा थां थुखैग्रोदो थां औ थांगौ आफाया सफैबायबो माथो औ आइ अफिसारखौ बुंनानै थाब फैग्रोबाय आं जावैसो दे जिराय जागोन दे आइया न'आव गैया नामा दङ जावैसो हनै आइसाखौ थुखैहैदों आफा दिनैबो जेंग'आ जोंखौ लामायाव बेंथाबावदोंसो पुलिसनोसो रिपर्ट होनाया मोजां जासिगोन नामाथाय आफा जेबो लाब गैया आइ गासैबो पुलिसफ्रानो फिनि आखायाव जोब माबायदि इसेबां बोलो गोरा बे नायगोन र' आं बेखौहाय नङा जावैसो गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया सिं जाना थानानै नोंसोर सानैनि जुलिखौ बारग'होनो हाबानो जाबाय एसेबां गोरलैयै बहा हाबा जाहोनो बेलाय मानसियानो राबन जातनिसो आं स्रियैनो हरखोमासिगोन नोंसोर सानैजों हजोंनो हाबाखौ खालामनानै लायदो आफा जों जुदि थाङोब्ला उनाव नोंसोरखौ माबा मोनसे खालामब्ला बियो जोंनि खोथाखौ जेबो दा साननाय आं नोंखौ बेराय खावसनिफ्राय रैखा खालामनायासो आंनि गुबै खोथा नों आंखौ बांद्राय उल्था उल्था बुंबाय थानो नाङा दे बिमा फिसा सानैखौबो दानस'नानै दैयाव गारहैगोन आं लाजिया नोङो साथाम गाहाम हिनजाव लाबायानो माथो आर मानैलाय मैया दाख्लिनि गथ' सिख्लाखौलाय मेगन गोलैबावनाय बियो मा आं बोरायदों नामा नोंसोर जानो मोनाखै ना लोंनो मोनाखै मानि हेंथा हेंथा बेलाय नै गाबोननो लायबावगोन आं देलाय नायनि आंबो सोर सिख्लाखौ हिनजाव गोदाय लाबोयो बे सिख्लाखौ हिनजाव गोदाय लाबोबाथाय आं आंनि गथ'खौ लानानै बे न'निफ्राय ओंखारलांगोन बे गथ'आ नङा नोंसो बे न'निफ्राय ओंखारलांगोन हट गथ'आ हट गथ'आ नों बादि पापिनि सायाखौ आं आंनि फिसानाव नांनो होआ थां नों दिनैफ्राय बे न'आव थानो मोना नोङो आर खोनासं आंजों मोजां रायजो जानोब्ला खुगाखौ थाला मारनानै था सिखारदो आब' सिखारदो जोंनि जिउआ बिदिनो दुखु दाहाजों सोरखिलांखासिगोन सिखारदो आब' आफा आयै
फैलाय मा जाखो आइ मा जाखो आइ नायलाय आफा आंना रिजाल्टआ ओंखारबाय आं बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लेक्सारार जासिगोन आइ हामथारबाय फिसा हामथारबाय जोबोद मोजां खौरां नै बिमा दाउला खासिखौ सिथारनोसै दे होमबालाय आं आइ जावैसोखौ थाबैनो लिंना लानानै फै जागोन दे आफा दा मोनायाव ज' ओंखाम जानोसै मानो इसिग्राब दावराव जालाबायखो आं फैगोनखौ मिथिनानै खुसियानो लाख'नोसो हाला नामा नों मानो फैदों बहाय नोंनि थाखाय आंनि न'आव जायगा गैया आंबो बांद्राय गोबाव खालामा आंनि जुलिनिसो खबर होनो फैदों नोंनो दैज्लां बोथोरनि अखा बायदि नोंनि जुलिया थाब थाब जायो नामा हा माथो गाबोननो जुलिया आंना हिनजाव गोदाना सोर मिथिनो लुगैयाखै सोर जानो सोरबा दाहार लाग्रानि फिसाजो नङा बियो नङा बे खेबनिया साख्रि आवलानि फिसाजोसो बिथां गोमबोर माहाजोननि फिसाजो जेरिना ओइ खरगारि जाबाय नामा नोंहा सैमा फाग्ला बायदि बखिफैदों नों आंनि न'आव बाथो नोंनि बेफोरबायदि डायलगखौ खोनासंफैयाखै आं फिसाजोखौ गाबोन मोजां देलायहोनानै दोन गाबोननो लांफैगोन आं आर बुंनाय बायदि माव नङाब्ला न'खर सुद्दायनो सनै खालामसिगोन आं जेबो गिनाङा आइ आं दं फिसाफोर नोंसोर दानो बेनिफ्राय ओंखारलांदो आइ आं नोंसोरखौ बिदि खैफोदाव खोख्लैनानै आं बोरै थांनो थांनांगोन फिसा थांनांगोन जोंनि थाखाय नों जेबो सिन्था दाखालाम आइ जावैसो नों गोख्रैनो जिरानाखौ लानानै थांदो आरोबाव मोनसे खामानि जिराना आइ बे नोंनि नोंनानावखौबो लाबोदो थां आबा नों बेफोरखौ मा बुंदों नंगौ आइ बे फाफि जायगायाव फिसाजो फेदेरनानै इयुननि जेबो आसा खालामजाला आइ बेफोरखौ मा खालामनो सानदों नोंसोरो थांदो आइ बांद्राय गोबाव दा खालामसै थांदो आइ थांदो नोंसोर गोख्रैनो थांदो नङाबा जेंगावा नोंसोरखौ गोजोनै थानो होनाय नङा थांदो आइ फिसा जावैसो आं दिनै नोंनो आंनि गासै सम्पतिखौ गथायजोब्बाय आफा आं थांना थासान्दियाव नोंनि बे सम्पतिखौ मोजाङै जोथोनै दोननो लाखिनो नाजागोन थाथो बिदिब्ला आइ जेरिना मोजाङै थाहैदो आइ थाथ'दो दे थांदो फिसा फैदो
ना गासिबो लामाखौनो गाथेजोबगोन होननानै नैबे जेंगाव थासान्दियाव बे गामिनिफ्राय खुनु हिन्जावखौ हाबा खालामनानै लांखुमानो हाया नायहर आंनि सैनिकफोरखौ बेसोरबो बैसो जानानै रिगनानै दंजोबो आरो नों टाउननि सासे सेंग्रायासो आरो बेबो आंनि खाजाखौसो लानानै ब्लडमोन ओरै फै जिरि मोजां खोनासं नों बे आइसाखौ लानानै खारखोमालांदो नाङा नाङा आं नोंखौ गारनानै थांनो हाया बुजिनो नाजा जिरि जों बेबायदि जयै खारखोमानो हानाय नङा जों खावनै जाबासो बिसोरखौ गावस्रांनो हागोन नाथाय राजबि नों जेबो नाथाय गैया जिरिना बे गथ'नि बाथ्रा दं नों थांदो राजबि आं नोंखौ गारनानै थांनो हाया आं नोंखौ खैफोदावसो खोलैबाय जिरिना नोंनि थाखाय आंनि अननाया जेब्लायबो गोथारै जाना थागोन आंनि अननायाबो बे जोनोमावल' नङा मोनफ्रोमबो जोनोमावनो नोंनिनो जानानै थागोन I love you जिरिना I love you too. नों थांग्रोदो जिरिना बे गथ'नि समाव राजबि नों थांग्रोदो जिरिना नों थांग्रोदो राजबि नों थांग्रोदो नों खारग्रोदो खार जिरिना खार आंनि खाजाखौ लानानैसो खारबावदोंमोन नों नोंखौ दा सोरगोनिसिम खारहोनसां गामिनि मुंखौ खोनानाय लोगो लोगो सानखादोंमोन
बे रायखस पापिया रावबो नङा आंनि बिफायानो जागोन नंगौ नोंमारगौ आंनि बिफायानो मा जन बेफोरखौ मा बुंखो नों नंगौ आं बे पापिनिनो फिसाला नाथाय जन नों नोंनि बिफाब्लाबो आंखौ हेंथा होनो मोननाय नङा मानोना आं आदानि खिथेरखौ लागोन खि लागोन नों आंनि बिफाखौ दामफ्ले सुफ्ले अब्लाबो आंनि मेगननिफ्राय थुथिंसेबो मोदै गनाय नङा रथ' फिसाफोर बेफोरबायदि बाथ्राखौ दा रायलाय थांनाय थांबाय बेफोरखौ बुथारनाय सलायनायजों लाबोफिननो हाया जन नों जुदि जोंनि गामिनिब्ला बिदिब्लाथ' जोंनि आइ आफाखौ मिथिगोन ना मानो मिथिया जानो मेडाम आयंमोना आवगायनि न'आव गैलिया बिसोरखौ न'निफ्राय आफाया होखारहरबाय बिसोर गामिनिनो गंसे फिसा न'आव दंहैयो आइसा बेबायदिब्ला जोंनि आइ आफाया थांनानै दङ जाय मानसिया जोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामो दा बे मानसिनिनो आं बिहामजो जानानै दं आं गावखौनो गाव मुगैबाय आब' नों आंजों सोमोन्दोखौनो गारदो नों आंखौ बिनानाव दालेंसै आब' बिदि दा बुङायसा जोंनि आइ आफा थांनानै दं जोंनि आइ आफा थांनानै दं आइसा जन जोंखौ थाबैनो जोंनि आइ आफाजों लोगो हमहोदो जागोन मेडाम आलायस्रि देहाखौ गाज्रिथार मोनदों गाज्रि मोनबालाय मा जाबावनो बिदिनो खेंखाय खेंखाय थैलांनांसिगोन नोंहालाय बिमा नों बिदि दाबुं आंनि गोसोनि फोथायनाय सानसे नङा सानसे फिसाफ्रा फैथारगोन नों धैर्यल' हम ओइ बुरि थौ जोंनि जि जोमखौ सुनो मानो दाबा थाङाखै र'लै फिसाबो र' नों माथो बि देहा गाज्रिथार बियो थांनो हानाय नङा थौ आंनो सुहैनोसै थौ ओइ बिदिजों जायो नामा सानफ्रोमबो बिदिनो ओइ हमदो बुरिखौ दहाय फिसाबो बिदि राजबीर फिसा नों फैमारबाय आं राजबीर नङा आदै राजबीर फिसा बेखौ मा बुंखो नों नंगौ मादै आं राजबीर फंबाय रणबीरसो ए बुदना मानसि जाखो बेलाय बेखौथ' जोंनो बुथारदोंमोन है जेखिया लागायसोलै ओइ फै रणबीर फिसा नों राजबीर फंबाय औ आदै राजबीरालाय बोरैथो बेफोर गासैखौबो उनाव मिथिजोबगोन मादै फै नोंसोर सानैबो आंजों र' जेगाव साननो फननि खामानिखौ मोजां माव मिथिबाय मावोब्ला मोजाङैनो मावनांगौ हेल' जेगाव सार औ मा मास्टार बाबुआ दाबो थांनानै दङ मा मास्टार बाबुआ औ नंगौ सार बे माबोरै जानो हाखो आरो बे जिरिना नों गोसथोनाया बेखौबो नुबोदों जों मा आंनि सना फिसौखौ
बहायनि गिना मोनखो नोंसोरलाय बै बोराय बुरैखौ दोननाय गोबाय न'आव दं अ नोंसोर बेयावनो थाथ' आं दा थांगासिनो दं ओइ जेला गारिया ब्रन ओइ नोंसोरो फै गासिबो हाथियारखौ बरननानै फोजोबदों फै खालाम थाब लादोलै ओरै फै आइसा जोंनि आइ आफाया आइ आं मिथिखागौमोन नोंसोर सानसेबाबो फैफिनगोन आं मिथिखागौमोन फिसा नोंसोर गासिबो फैफिनगोन जिरिना आइ जिरिना आइ आंनि फिसा उन्दैयालाय आइ आबा बेनो आइसाया आइसा फिसा मानो गोजानाव थाखो फै आइ बिखायाव फै आयै आबा आं नोंसिनि नोजोराव दायो फिसा आं सासे दायनिगिरि मा बुंलाबायदों नों बेफोर गोबां गोलाव जायोमोन आफा आं उनाव खिन्थागोन आफा हनै बेनो नोंदामादै उन्दैया हा बेथ' जेंगावनि फिसालासो नंगौ आफा नाथाय बेनाव बिफानि बायदि आखु गैया जन खाथियाव फै दे फिसा दे जिउलाव जाथों आइ जिरिना जावैसो गेदेरालाय बोरो माथो नुदिया बियो गैला आफा मा जों सानैखौ बासायनानै बियो बुथार जाबाय फिसा मा जाखो रोन मानो थांखो आंनि खामानिया जोब्बाय आब' अनज्लायनानै बयबो आलो गोजोनै संसार जादों आं थांनोसै रोन हायोब्ला आंखौ खेबसे निमाहा होबावदो जेबो नंला दे आइसा मोजाङै मोजां थाबानो जाबाय आफा आयै थौ न'आव थांसै थु आइ थु आंनि सना फिसौरा माथो बांसिनसो समायना जानानै दंथारो माथो आफा बे नोंनि गाज्रि आखुथायखौ गारदो बे गंनि न'खरा दा सोमोन्दो दालायबाय होद बुरबाक बेफोरखौ बाद हो आं नोंजों सावरायनोबो साना आरो सावरायनोबो फैयाखै आं मानोना नोंहा एटिएम दं जिंगाव दाबो सम दं नों मोजां जादो नङाब्ला आंनि हेफाजाबसो लागोन आङो आयु नोंनि बेफोरबायदि गरम गरम आखुनि थाखायनोथ' आं नोंखौ बांसिन मोजां मोनो आंनि सना फिथर दिनैनो आं नोंखौ दानो जुलि लानोसै आं ओइ सैनिकफोर हमजाब हमजाबो बेखौ हमजाब हाबा जानांगौ दिनै जोंहा अगार बोरो मालाया फुजारि हाबा जानांगौ ओरै फै ओगो थांसां
आफा आंखौ आदानि खिथेरखौ लानो हो मावदों बिदि खालाम आंखौ आखाव लानो दासान अदेगार बाबा अदेगार बाबा गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया बेखौ आयना साजा होसिगोन आंखौ बासायदोलै आंखौ बिनिफ्राय लांथारदोलै ओइ नोंसोर ओरै चेकिं खालामहैजोबलाय रोन नों जोंनि थाखायनो बिराद खस्थ' मोननांबाय दुखु सहायनांबाय जेबो नङा आबौ जेनेना नोंहाथ' जेबो दुखु मोनासै ओहो आदै आदै बिसोर जोंनि आइ आफा आसा बियो जन आइसानि फिसाय खाथियाव दाबाय रावबो खाथियाव दाबाय जेंग'आ दिनैसिम जेनफेराखै आरो जेननायबो नङा नांदाखौ आंनो दानथारदोंमोन आरो नोंखौबो आं दिनै गावथारसै मा खालामलाखो नोंसोर ओइ जन नों मानो बिब्दि खालामदों प्लिज आंहा सम गैलिया बिब्दि नङा जन बिब्दि दाबुं नों आंखौ लांफै दासान आं आइसाखौ जुलि खालामदोंब्लाबो आं बेनि गोथारथियाव आं दासिमबो आखाइ होआखैमोन बेनिखायनो आंनि जोबथा आर'ज नों आइसाखौ बोजबफिनदो नङा नङा जन जिउआव जुलिया खेबनै जाया ज' नाथाय आइसा आंनि थाखाय जानांगोन प्लिज आइसा आंनि जोबथा आर'जखौ नाजावदो जन नोंसोर सानैजों आलो गोजोनै रायजो जालायदो जन बिफा खालि दुस्थ'ल' खालामो ओंखामबो जाया जेबो जाया खालि चकलेटल' मा जाखो नोंनि फिसालाया मा खालामदों मिन्थिगौ प्रिन्सिपाल चेम्बाराव लेंहरजादों प्रिन्सिपालजों हामा दुस्थ' खालामखो बाबायालाय सोरबा सिख्लाखौ खुदुमदोंनो आइयै बाबा जन नोंहालाय माथो नामखौ जन दोननांगौ जन दोननायखायसो जननि आखल आखुखौसो लाजोब्बाय नामा बेलाय औ बाबा लेखा फरायसै बाबा थाबबो उन्दुखाया बियो